UG सारनाव फिननांगौ जे दिलीप सयखियाना मा कन्ट्रिबिउसन दङ बर' जाथिनि एटलिस्ट दुर्गा दास बर'नाथ' टाइटेलथ' दंना बर' होननानै होमबाथ' बे बांसिन कन्ट्रिबिउसन ना नङा होमबा जेला खदालजों हा जावो नोंनि आथिंथिंजायसो फैगोन दिनै वेन शपनि लाइसेन्स होग्रा मानाव गेदेर बिटिसिनि मा होनो डिपुटि चिफ गोविन्द बसुमतारीनाव सों बिथाङा थाखा लानानै ओरैबादि वेन शपनो एनअसि हरगासिनो दङ नोंथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव सोलोंथाइ नेहाथारि महरै नोंथाङा खामानि मावदोंमोन बे समाव हाग्रामा महिलारिया बै समाव गावनि न'खरनि सोरबा बाहागि बिथांमोननोसो बै समाव अनसुंथाइया मोनो बिथांमोनासो साख्रिया मोनो होननानै बुंनायखौ जों नुनो मोन्दोंमोन हयथ' एपसआव थानाय समाव बै समाव बुंदों दा बेखौ माबायदि नोंथाङा फिननाय होगोन जे हाग्रामानि जाय लेफ्ट एन्ड राइट जाय बिथांमोना निजेनि बाहागि बिथांमोनासो बैफोर अनसुंथाइखौ मोनोमोन होननानै बुंदों मोनसे आसनि बुं 5,000 लाख होननानै बाथ्रा बुङो थारैनो नोंथांमोना बै समाव 17 बोसोराव होनो हायाखैमोन ना जायनि थाखाय 5,000 रिवार्ड बिथाङा होनो नागिरदों बान्था होनो नागिरदों बुंनो हागोन नामा नों जे मानावगिरि चन्दन ब्रह्मआ समाजनि थाखाय कन्ट्रिबिउसन होदों जे बिथाङा जुदि इउपिपिएलआव थांनो सानदोंब्ला बिथांनि थाखाय बे भुल जागोन नङा होमबा बिथांनि थाखाय बे रं डिसिसन जागोन मानोना नों बै ट्रेनजोंसो फैनाय दिनै इउपिपिएलआव गोबां दैदेनगिरि दङ बिथांमोना एक्सेप्ट खालामनाय नङा नङा होमबा आरो इउपिपिएलआ लाङोब्ला आरो बिथांमोनावबो गोबां गुगागोन नङा होमबा नोंथांमोना गिनाय दं नामा दे चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव जुदि थाङोब्ला नोंथांमोननि गिदिर खहा जागोन नामा नोंथांमोनखौ बुंदों जे बे समाव बिथांमोना इउपिपिएलखौल' रायनो हागौ बाथ्रा बुंनो हागौ नाथाय बिजेपिनि फंसेबो बाथ्रा हिमन्त बिश्व शर्मानि फंसेबो बाथ्रा बुंनो हाया होनना बुंदों एलायन्सफोर दं नामा नोंथांमोना सिं बिजों सोमोन्दोफोर दं नामा हिमन्त बिश्व शर्माया नोंथांमोनखौ काउन्टार खालामदों खुनु फेक्टर गैया होननानै नोंथांमोनखौ बुंदों खुनु बिथांमोना देरहाया होननानै बाथ्रा बुंदों 2 लाखनिफ्राय 2.5 लाखल' मोनगोन होनना बुंदों खाम्फा बरिगियारिखौ अब्ला बे बुंसेयावबो नोंथांमोना काउन्टार होगा हिमन्त बिश्व शर्माखौ थारैनो इसिङारि सोमोन्दोफोर दं नामा खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गुबुन गुबुन बिथिङाव राजखान्थियारि आयदाखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव बे समाव मोगा-मोगि आयदा जोङो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै जों बिथांमोननिफ्राय बिथांमोननि गोरबोनि बाथ्रा जों बै बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबोबाय थादों दिनैबो सासे जों लेंहर जानाय आलासि दङ बिथाङानो जादों गोलाव सम एपसुआव बिथाङा खामानि मावनानै खामानि मावदोंमोन आरो बेनि उनाव बिथाङा एजिपि बेवहायबो बिथाङा गोलाव सम बिथाङा खामानि मावदोंमोन आरो फैयै फैयै बिथाङा आथिखालाव नैबे बिपिएफ राजखान्थि हानजानि लाइमोन गांखंनि बिथाङा नेहाथारि महरै खामानि मावदों बिथाङानो जादों कास्तम बसुमतारी गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायबाय खुलुमबाय जिहेते बिसायख'थिया जानो थांगासिनो फोसावदिंनाया गुबुन गुबुन बिथिङाव जों नुनो मोन्दों फोसावदिंनाया सोलिबाय थादों बे समाव नोंथांमोननि राजखान्थि हान्जाया माबायदि सोलिबाय दं जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ मानोना बिपिएफनि जोंनि दैदेनगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारानो जोंनो बर' हारिनो बिटिसि गोरोबथा बिएलटि आसाम सरकार आरो भारत सरकारा बै समाव प्लेन ट्राइबेलफोरनि थाखाय रावनोबो 6 सिडिउल एरेन्जमेन्ट खालामाखै नाथाय जोंनो मोनसे 6 सिडिउल एरेन्जमेन्ट खालामदों आरो जोंनि बर' भाषाया इन्डियानि 8 सिडिउलाव रिकगनाइज मोनदों आरो बिटिसिखौ बिथाङानो दानाय आरो बिथाङा मोनसे बिटिसि गोरोबथानि उनाव बिपिएफ दोलो दानानै बिथाङा सरकार सालायदों आरो दिनै बिटिसिखौ जा जों नुदों बिटिसिनि सेक्रेटारियेट अफिसानो जा बिटिसि बड'लेण्ड गेस्ट हाउसआनो जा बा बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरियाव डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार आरो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि जेरै जोङो 39 ट्रेन्सफार डेभेलपमेन्ट मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट मोन्दों बिनि हेडक्वार्टारफोर लुदों बिनि मा होनो अफिसफोर लुजोबदों दा दिनै बिटिसिखौ दानायानो बिथाङानो दा ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ नांफिनगौ बिथाङानो बिटिसिनि रायजो राजाखौ नायबोदों आरो बिथाङानो बिटिसिनि रायजो राजानि मोजांनि थाखाय बिटिसिनि बाहेरायाव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों आरो गिदिर गिदिर फसंथानबो लुदों दा ओंखायनो बिटिसियाव बिथांमोनहा एडुकेसन इनस्टिटिउसन मोजां लुदों ओंखायनो रायजो राजाया दिनै गामि गामियाव बुंदों जे गामि गामि हाग्रामा न'खर न'खर हाग्रामा जोंनो नांगौ हाग्रामा आरो जेरैखि जाया
एबार MP इलेक्शनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ देरहा होगोन BPF दोलोखौ देरहा होगोन आथिखालाव दासिमहालागै जोङो BPF दोलोनिफ्राय क'क्राझाराव मानगोनां खाम्फा बरगयारि दरं उदालगुरियाव मानगोनां दुर्गादास बर' आरो बेनिफ्राय सनितपुरावबो दं जोंहा बरपेटायावबो दङ दा जोङो जुदि सावरायनो थाङो BTCनि बाहेरानिखौ नङा BTCनि सिङाव जोंहा मोननै मानाव गेदेर खाम्फा बरगयारि आरो दुर्गादास बर' बिथांमोनखौ देरहा होगोन होननानै रायजो राजाया जानजि खाफ्राबाय आरो जोंहा मिजिंथिनाय दं आरो जोंहा रायजो राजाखौ फोथायनाय दङ जे रायजो राजाया BPF जों दङ ओंखायनो दिनै जेरावखि थाङा हाग्रामा महिलारि सार थांबा बा खाम्फा बरगयारिमोन थांबा दुर्गादास बर'मोन थाङोबा दिनै बिराद क्राउड जायो दिनै बिराद पाब्लिकफ्रा ओंखारो दा दिनै बै पाब्लिकफोरा ओंखारनायानो बेनो मोनसे सिन जे फैबाय थानाय समाव BPFआ पावाराव फैफिनगोन रायजो राजानाव गुबै एजेन्डाखौ लानानै मा एजेन्डाखौ नोंथांमोना लानानै बे समाव रायजो राजानाव हाबबाय दङ जोंहाव एजेन्डा दङ BPFनाव एजेन्डा दङ UPPLनाव एजेन्डा गैया दा जोंहा BPFनाव जे जोंहा जेरैखि जाया हाफ पाट्टा होनो नांगौ रायजो राजा UPPL सरकारा हाफ पाट्टा होनो हायाखै मानाव गेदेर EM जोंहा मा होनो फेरेंगा आदा बिथांमोना हाफ पाट्टा होनो हायाखै बिथांमोना होदों म्युचुवेल ट्रेन्सफार मोनसे जे बिफानि नामाव दंमोन फिसालानि नामाव बिथांमोना होदों नाथाय हाफ पाट्टा होनो हायाखै बिथांमोना ओंखायनो हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे गामि ओनसोलाव रायजो जानाय जेराव माने बिराद आवगायहाय होबोदोंमोन BTC बिथाङा सिप थानाय समाव नाथाय हाजोबस्लाबाखै ओंखायनो हाग्रामा महिलारि सारना जाहैबाय हाफ पाट्टाया गेरेन्टि लाइमोनफोर जाय बिथांमोना दिनै हाग्रामा महिलारि सारा जेला सरकाराव दंमोन BLTनि BTC एकर्डआव 5.4आव लिरनाय दं जे BTCनि लाइमोनफोरनि थाखाय BTCनि रायजो राजानि थाखाय CSB सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानायनि गेजेरजों आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि गाहायाव बेसेबां साख्रि जायो बेखौ जोङो BTC सरकारानो होनो हायो नाथाय बे UPPL सरकारा CSB दायाखै बिथांमोना ओंखायनो बिथांमोनहा लाइमोनफोरनो थाखाय साख्रि बाख्रि होनो हायाखै जोंना BPFआ पावाराव फैयोबा लाइमोनफोरखौ साख्रि होनायानो जोंनि मेन थांखि मा होनो BTR एकर्डआव 6.3आव भेन्सार स्कुल भेन्सार कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय खोथा दंमोन बिथांमोनहा दिनै नाथाय UPPLआ भेन्सार स्कुलखौ UPPLआ नायाखै बिथांमोना UPPLआ दा भेन्सार स्कुलनि सोमोन्दै बुंला ओंखायनो जोंनि BPFआ पावाराव फैनायनि उनाव BTCआव बेसेबां भेन्सार स्कुल दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायानो जोंनि थांखि आरो बे UPPL सरकारा BTCनि कन्ट्रेक्टरफोरखौ एकदम बिथांमोनहा मार्जिनेलाइज फोथैजोब्बाय दा दिनै लाइमोनफोरनाव फैसा गैला BTCनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि दामानि मोनला सब BTCनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रासो खामानि मोनो ओंखायनो BPFना जों बुजियो इक'सिस्टेम जुदि कन्ट्रेक्टरफ्रा फैसा मोनगोन खामानि मोनगोन लेबारफ्रा अब्लासो खामानि मोनगोन लेबारफ्रा फैसा थाङोब्लासो दखानदाराव बायनो हागोन दिनै ओंखायनो क'क्राझाराव मैगं दखानाबो नांला हटेलफोराव मानसिफ्रा हाबला जि जोम बायला ओंखायनो जोंना जे BTCनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होनो नांगौ आरो ओंखायनो इक'सिस्टेम ओमफ्राय मोनफ्रोमबो साइडनिफ्राय डेभेलप जागोन ओंखायनो जोंनि थांखिया जाहैबाय BPF सरकार फैयोब्ला जों BTCनि कन्ट्रेक्टरफोरनो जों खामानि होगोन आरो बिनि थाखाय BTCआ जौगागोन आरो बिनिफ्राय जोंहा आबादारिफोरनि थाखाय जोङो इरिगेसन प्रजेक्ट बे UPPLआ आबादारिफोरनि थाखाय मोनसेबो इरिगेसन प्रजेक्ट खालामनो हायाखै जोंना आबादारिफोरनो मा होनो इरिगेसन प्रजेक्ट खालामगोन बिनिफ्राय सान्ति प्रतिष्ठा खालामनांगौ जोंनो गोजोन नांगौ गोजोन जायोब्लासो बाव जौगानाया फैगोन बेनिफ्राय जों साफ्रोमबो मोनफ्रोमबो हारि माहारिखौ बिदा फंबाय हिसाबै जों बोजबलायनानै गावजों गाव जोङो BTCखौ मोनसे जौगानाय BTC खालामगोन जेरै नर्थ इस्टआव 10टा 6 सिडुल दङ मिज'रामाव 3 त्रिपुरायाव मोनसे मेघालयआव 3 आसामाव 3 जे बे 10टानि गेजेराव नाम्बार 1 BTCआनो डेभेलप खामोन ओंखायनो जों आरो नाम्बार 1 खालामफिनगोन दाखालि बावै मामानिफ्राय त्रिपुरानिफ्राय फैदों बिथांमोना बुंदों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा ओरैबायदि मावदों जे काउन्सिलनि सिङावनो जोंहा मेडिकेल कलेज दं काउन्सिलनि सिङावनो जोंहा इउनिभारसिटि दं काउन्सिलनि सिङावनो जोंहा इन्जिनियारिं कलेज दं काउन्सिलनि सिङावनो जोंहा CIT दङ दा दिनै त्रिपुरायाव काउन्सिलनि सिङाव इउनिभारसिटि गैया काउन्सिलनि सिङाव मेडिकेल कलेज गैया बिथांमोना जोंखौ बाख्नायबोदों आरो बिदिनो जों नाम्बार 1 खालामफिनगोन जोंनाव एजेन्डा दङ हारिखौ लानानै एजेन्डा दङ ओनसोलखौ लानानै एजेन्डा दङ गथ' गथायखौ सेंग्रा सिख्लाखौ लानानै एजेन्डा दं फोरोंगिरिफोरखौ लानानै एजेन्डा दङ बिभिन्न माने धोरोम सिबियारि बिथांमोनखौ लानानै जोंहा एजेन्डा दङ BTCखौ लानानै BTCआव रायजो जानाय गुबुन हारि माहारिफोरखौ लानानै जोंनाव एजेन्डा दं UPPLनाव एजेन्डा गैया UPPLआ अकल 17 बोसोरखौल' बुङो ओंखायनो बिथांमोनाव एजेन्डा गैया ओंखायनो जोङो BTCनि साफ्रोमबो हारि माहारिफोरखौ
जे नोंथांमोनाव दिनै समस्या दङ बे समस्याखौ सुफुंनो नांगौब्ला फिन खनसेबाव हाग्रामाखौ पावाराव लाबोनानै बिथाङा सिप लाबोनो नांगोन ओंखायनो जोंनाव एजेन्डा दङ ओंखायनो जोंनो भट हो इउपिपिएलनाव एजेन्डा गैया ओंखायनो इउपिपिएलनो भट होनो नाङा नोंथाङा जिहेतु बुंदों नैबे समाव बिटिआर सोरखारा बिटिसि सोरखारा हानि जे मोन्थाय बेखौ होनो हायाखै होननानै नोंथाङा बुंदों जों नुनो मोन्दों आरो जोंनियाव जिखिनि डाटा हिसाबाव दा बिथांमोना बुंनाय हिसाबाव बेवहाय गुबुन गुबुन जायगाफोराव जों हानि जे पाट्टा राननाय जे फरेस्ट डिलार एक्टनि बायदि बिथांमोना 1,06,000 जे हानि पाट्टा मोनबाय बा होबाय बिथांमोना बुंदों आरो लोगोसेनो बिथांमोना बुंबावदों जे थांनाय 17 बोसोराव जे बिपिएफ खुंथाय गोहोआव थानायाव बै समाव 15,000ल' जे हानि जे बिमुं थामहिनबा टाइटेलखौ बिथांमोना होनो हादों होननानै बुंदों थारैनो नोंथांमोना जे जाखिनि एजेन्डा दा हानि पाट्टा नोंथांमोना होगोन होननानै बुंदों अब्ला बैजों बेजों मा डिफारेन्स दं मा फारागथि नुदों बे समाव आंनाव नै कपि दङ जे बैसोमुथि.bodoland.gov आव थांनानै नायोब्ला बिथांमोननि जे इउपिपिएल सरकारा बैसोमुथि लन्च खालामनाया बारा गोबाव जायाखै नाथाय बिथांमोना बेनि अनगायै बैसोमुथिनि अनगायै बिथांमोना हानि जे मेला खुंनानै बिथांमोना हानि फोरमान बिलाइ गथायनायखौ नुनो मोनदों इभेन हाग्रामा महिलारिनि जे खोन्दो थामहिनबा बियाबावबो हल्टुगाव आरो कसुगावआव जोंनि एज ए रेकर्ड हिसाबाव बेवहाय 10,000नि बे सायाव जे होनाय हानि टाइटेल होनायखौ नुनो मोनदों हाग्रामा महिलायानो गावनि जायगायाव गोदोनि समाव बा सिगांनि खुंथाय गोहोआव थानायाव बिथांमोना हानि फोरमान बिलाइ होनायाव फेइलर जादोंमोन आङो खुगानि बुंनायखौ आं बारा फोथाया नाथाय आङो डकुमेन्टखौ बा बिसिनि आं दाबो नै बैसोमुथि डैशबर्डआव बैसोमुथि.bodoland.gov.in आव नायदों आरो आं बेखौ नै मा होनो मिउटेसन माने इनहेरिटेन्स बिमा बिफानिफ्राय मोननाय नङा होमबा बाव रेजिस्टार जादों 263 पेन्डिंआ 224-26ल' डिलिभार खालामदों बिथांमोना आंनि सोंनाया बे नङा आंनि सोंनाया जास्ट आं बुंदों हानि जे फोरमान बिलाइ गथायनाय बिथांमोना फिजिकेलि रायजो राजाफोरनो बिथांमोना हानि जे फोरमान बिलाइ बेखौ गथायनायखौ जों नुदों बा पाब्लिकआ नुदों आरो एज ए रेकर्ड हिसाबाव बिथांमोना 1,06,000नि जे हानि पाट्टा बे पाट्टाखौ होदों बिथांमोना थारैनो नोंथांमोना गनायनो हायाखै नङा मा पाट्टा होदों पाट्टाया पिरियडिक पाट्टा जायो मोनसे नङा होमबा 30 बोसोरनि थाखाय 15 बोसोरनि थाखाय पाट्टा होदों बाव पिरियडिक पाट्टाया बिथांमोनहा पिरियडिक पाट्टाया बाव 0 जाना दं माने एलाउनमेन्ट सार्टिफिकेट नङा होमबा पिरियडिक पाट्टा आं बैसोमुथि.bodoland.gov.in आव नायदों बाव रेजिस्ट्रेसन जादों 17 पेन्डिं 17 0 बेयो फेब्रुवारियाव आं स्क्रिनशटखौ आं फेब्रुवारियाव खालामदों मार्चआव बेसे आपडेट जादों बेखौ मिन्थिया नाथाय फेब्रुवारि 2024 फेब्रुवारि मथे पिरियडिक पाट्टा पिरियडिक पाट्टाया बयनिफ्राय मा होनो बियो भेलुएबल आरो पिरियडिक पाट्टायासो जे बे 30 बोसोरनि थाखाय बा 20 बोसोरनि थाखाय पिरियडिक पाट्टा जायो आरो पिरियडिक पाट्टासो जोंनो नांगौ दा बिथांमोना पिरियडिक पाट्टा होनाया बिथांमोनहा दासिमबो बे फेब्रुवारि मासावमोन 17थाल' रेजिस्ट्रेसन जादों पेन्डिं 17सा डिलिभारिया 0 नोंथाङा मिशन बैसोमुथि बैसोमुथि बिथांमोननि वेबसाइटआ जोंनि नङा इउपिपिएलनि मिशन बिथांमोना जे हा पाट्टा होनाय बैसोमुथि.bodoland.gov.in आव आं नायदों नै बेनो जे बिथांमोननि एलाउटमेन्ट सार्टिफिकेट टु पिरियडिक पाट्टा जेखौ जों पाट्टा होननानै बुजियो दा बिथांमोनहा बेखौ बेसेबां होदों बेखौ क्लियार खालामना होबानो जों बुजिगोन जे गावसिनि वेबसाइटआव आं फेब्रुवारियाव स्क्रिनशट खालामदों फेब्रुवारिनि लास्ट माबायाव बेयाव बिथांमोना पिरियडिक पाट्टा होनाया 0 बेयो जों जिमानखिनि जोंनियाव डाटा दङ बै डाटा बेस हिसाबाव बिथांमोना बुंदों 1,06,000नि जिहेतु हा पाट्टा बिथांमोना होदों होनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय नैबे मिशन बैसोमुथिनि गेजेरजोंबो बिथांमोना जाखिनि जे बिफानिफ्राय बे फिसालानाव सोलायनाय फिसालानिफ्राय बे अट'मेटिकलि जाखागोन बे अनलाइन जाखागोन बेखौ नों होलायलायनो नाङा इउपिपिएलआ बेखौ क्रेडिट लानो नाङा आफानि नामाव हा दंमोन आफाया थैबाय बे अट'मेटिकलि अनलाइनाव एप्लाइ खालामनो हायो दा बेखौ क्रेडिट लानानै इउपिपिएलआ लाब गैया नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन जिहेते बै समाव जिहेते हाग्रामा महिलारिया खुंथायाव गोहोआव फैबाय दा बिथांमोननिखौ नोंथाङा माबायदि फिननाय होगोन जिहेते 15,000ल' हानि पाट्टा होदोंमोन होननानै नाथाय बिथांमोननियाव जेबो रेकर्ड गैया जे होदोंमोन होननानै नङा मा बुंगोन नङा बिथांमोना इउपिपिएल सरकारा बिराद एडभार्टाइज मास्टार होन्दों आं होन्दों इउपिपिएल सरकारा एडभार्टाइज बिराद खालामनो मास्टार आं बुंनि नोंनो एग्जाम्पल होनो हाग्रामा महिलारि सारनि समाव खाम्फा बरगयारिनि एडुकेसन इएम थानाय समाव बिसोर इउपिएससिनि थाखाय दिल्लीयाव मानसि फाथायहरदों नङा होमबा फैसा हरदों बिथांमोना नाथाय बेबायदि मिशन लानानै बिथांमोना बिदि एडभार्टाइज खालामाखै मिथिबाय
बिथांमोनाबो दिल्लीयाव फाथायहरदों आरो दिल्लीयाव फाथायहरनानै गोबां खर्स होनानै बिथांमोना IAS IPS मोननाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साननि समावबो इडुकेसनाव बिथांमोना खामानि मावदों दा UPPLआ इडुकेसन सेक्टराव रावनोबो PhD खालामनायफोरनो थाइसे थाखा होआखै नाथाय BPF सरकारा जाय PhD खालामो बिथांमोननो 1 लाख थाखा होदों जाय MBA जाय इन्जिनियारिंआव एडमिसन मोनो बिथांमोननो स्कलारशिप होदों नाथाय बिदि एडभार्टाइज खालामाखै मिथिबाय बिदि आरो बिथांमोना एडभार्टाइज खालामाखै जायनो फरायनो गोसो दङ जायनो मा होनो क्वालिफाइ बेखौ मेरिट बेसिसाव नायनानै बिथांमोना सहाय खालामदों दा बै समाव जेला जोङो 2003 जेला BTC एकर्ड जायो नङा होमबा BTCआ सब बांसिनानो फरेस्ट लेन्ड गोजा नङा होमबा नाथाय BTCआव हाग्रामा महिलारि सारा जों बेखौ बुंनांगोन बेखौ नंगौ जे जेला BTC सुक्ति जायो जोंनाव अफिस गैयामोन जोंनाव मोनसेबो डेभलपमेन्ट लामा दालां गैयामोन हाग्रामा महिलारि सारा इनफ्रास्ट्राक्चारखौ बिराद डेभलप बिराद माबा खालामदों बिराद मा होनो जौगाथाय खामानि मावनायावनो समा थांजोबदों नङा होमबा 2005आव जेला बे सरकाराव फैबाय 2005 निफ्राय 2010 समाव बिहा अफिस बानायनाय 39 अफिस बानायनाय बेनिफ्राय सेक्रेटारियेट बानायनाय बेयावनो बियो बिराद अफिस बानायनायावनो मानो होनबा जोंनाव जेबो गैयामोन खालि गोजामोन इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्टआव बिराद सम लादों 2010 नि उनावसो हा पाट्टाखौ होबोदों नङा होमबा 2010 नि उनावसो मानो होनबा हा पाट्टा होबोदों मानो होनबा बै 2005 निफ्राय 2010 सनाव गुट्टे BTCखौ अफिस लुनाय डेभलपमेन्ट लुनाय बडलेण्ड गेस्ट हाउस लुनाय सब सिस्टेमेटिक फाउन्डेसनाव थांजोबदों 2010 निफ्राय जा हायो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा होबोदों आरो बेनिफ्राय एबार हाग्रामा महिलारि सारा होनदों हा पाट्टा होनायानो हाग्रामा महिलारि सारानि गेरेन्टि नाम्बार 1 जे हा पाट्टाखौ मोनगोन जायबो मोनाखै मोनगोन नाथाय जोङो UPPLनि बादि एडभार्टाइजमेन्ट सरकार नङा 1% मावनानै 99% क्रेडिट लानाय जेरै इडुकेसनाव क्रेडिट लादों जेरै हायावबो लादों जोंना बिदि नङा जों क्रेडिटखौ लाया नाथाय डेलिभारि जानो नांगोन मिथिबायना माने खामानिया जोंना बांसिन ओमफ्राय जोंना एडभार्टाइजआ खम बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव हा पाट्टा राननाया जिहेतु 1,06,000 हा पाट्टा राननाया हाग्रामा महिलारिनि खर'आव नांदों नामा जायनि थाखायनो बिथाङा बे रायजो राजाफोरनो जे फिन सरकाराव फैयोब्ला हा पाट्टा होफिनगोन होननानै बिथाङा बुंदों बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव नांदों नामा नङा जों मिथिगौ मैल्यखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा हानि इम्पर्टेन्टखौ मिथिगौ एडभार्टाइजनि थाखाय नङा बे जोंनि दायित्व जे BPFआ पावाराव फैयोब्ला जों हा पाट्टाखौ होगोन BPFआ पावाराव फैयोब्ला जों इडुकेसनाव मोजां खामानि मावगोन BPFआ फैयोब्ला जों कन्ट्रेक्टरफोरनो मोजां खामानि होगोन BPFआ फैयोब्ला जों BTCनि मानसिफोरखौ न्याय होगोन जास्टिस होगोन बे जोंनि दायित्व हाग्रामा महिलारि सारा बुजियो जे रायजो राजाया जायहा हा पाट्टा मोनाखै बे बेसेबां दुखु दाहायाव दङ बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुजियो बिनि थाखायनो जोंनि दायित्व हिसाबै जों बेखौ दायित्व हिसाबै लादों बेखौ क्रेडिट हिसाबै लायाखै बेखौ जोंनि दायित्व सरकाराव फैयोबा बेखौ मावनांगौ बेखौ जों दायित्व बेवहाय आं नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बेरेखा दोलोआ बुंबाय थायो जे नोंथांमोनखौ थामहिनबा BPF राजखान्थि हान्जाखौ बुङो जे कन्ट्राक्टरल' नोंथांमोना खालामबोदोंमोन बै 17 बोसोराव कन्ट्राक्टरल' खालामबोदोंमोन नाथाय बिथांमोना सोलोंथाइ बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावाखैमोन जिखिनि लाइमोनफोर दङ लाइमोनफोरखौ जौ जुवायाव गफबहोदोंमोन होनना बुंदों मा फिननाय होगोन बिथाङा 1 नाम्बार BTC सुक्ति जानायनि उनाव 2005 नि उनाव 2003 नि उनाव 2005 जेला इलेक्सन जायो जोंहा फिसा मोनसे लामाखौ मावनोबो जा कन्ट्रेक्टर गैयामोन गुवाहाटी बाहेरानिफ्राय फैनो गोनां जायोमोन जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बेखौनो बुंदों जे बर'फ्राबो बा BTC ओनसोलनि रायजो राजाया माहाजोन जानो नांगोन जों कन्ट्रेक्टर सृष्टि खालामनो नांगोन अब्लासो जोंहा इक'नमिक साउन्ड जागोन ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुजिनानै जाय मानसिया थाइसे थाखा गैयामोन बिथांमोनखौबो बियो सुबिदा होबोनानै कन्ट्रेक्टर सोरजिदों माहाजोन जादों दिनै UPPLआव जा दङ UPPLखौ जाय सहाय खालामदों जों सहाय खालामनायखौ दुखु मोनाखै UPPLखौ दिनै जा सहाय खालामदों दिनै UPPLनि सोरबा EM जादों बे सब मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकार समाव कन्ट्रेक्टर जानानै एसे एनै माहाजोन जाबोनानै दिनै UPPLआव दङ नङा होमबा दिनै जाय UPPLआव EM जाहैदों GM जाहैदों बेबो हाग्रामा महिलारि सारनि कन्ट्रिबिउसन दङ हाग्रामा महिलारि सारनि अननाय दङ ओंखायनो बे माबाखौ इक'नमिक साउन्ड जानो नांगोन मानो होनबा जों गावनि आथिङाव गसंनो नांगोन जोंनि थाखा फैसा साउन्ड जानांगोन बेखौ हाग्रामा महिलारि सारा बुजियो बेनिफ्राय UPPLआ बुंनाया जे इडुकेसनाव जेबो मावाखै BPFआ होननानै इडुकेसनाव मावाखैब्ला मानो होनबा जों मिसनल' होआखै जों एडभार्टाइजमेन्ट सरकार नङा जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि समाव बांलादेशनिफ्राय बर'फोरखौ बिना मैल'आव मा होनो क'क्राझाराव दोनबोनानै बिथांमोनखौ फरायहोदों
आं सानो इउपिपिएलआ जुदि बांलादेशनिफ्राय बर'फोर लाबोनानै क'क्राझाराव फोरोंनायमोनब्ला ओइ कारिगावनिफ्राय बे हाइवेआव बिराद गिदिर गिदिर पस्टार जागौमोन नाथाय जोङो पस्टारनि थाखाय खामानि मावा बे दायित्व मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दिनै आपेल त्रिपुरा होननाय दङ बांलादेशनि MA पास जानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव MA पास जानानै थिथागुरियाव थायो बिथाङा टिउसन लानानै जायो ओमफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि समाव जाय PhD स्कलार बिथांमोननो 1 लाख थाखा कुरि होदों जाय एमफिल मोनो बिटिसिनि जायनो एमफिल आरो PhD मोनो 1 लाख थाखा कुरि होदों सोरबा MBA सोरबा जुदि इन्जिनियारिं सोरबा जुदि मेडिकेलाव एडमिसन मोनो जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा खनसेनि थाखाय फाइनेन्सियेलि सापर्ट होदों आरो जाय UPSC APSC इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन IAS IPS मोनो आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन SCS आरो APSC मोनो बिथांमोननो हाग्रामा महिलारि सारा स्कलारशिप होदों आरो बयनिफ्राय देरसिन जायनो मेट्रिकआव स्टेन्ड मोनो जे बिथांमोननो हाग्रामा महिलारि सारा 2 लाख कुरि होदों थ' इडुकेसनाव हाग्रामा महिलारि सार खाम्फा बरगयारिजों समान रावबो मावाखै आं सानो बिथांमोना दिनै जुदि खामानि मावदोंब्ला PhD स्कलारफोरनो मानो 1 लाख थाखा होनो हायाखै हाग्रामा महिलारि सारा आवगाय होदोंमोन मानो होनो हायाखै नङा होमबा दा ओंखायनो जोङो BPFआ एडभार्टाइज नाङा बे जोंनि दायित्व सरकार इडुकेसन EMनि दायित्व इडुकेसन डिपार्टमेन्टनि दायित्व जोंनि मा होनो सरकारनि दायित्व ओंखायनो जों इडुकेसनाव मावदों दिल्लीयाव फाथायहरदों ओमफ्राय नोंथाङा आरो बुंबावनाया जे जौ जुवायावसो माबा जोब्बाय होननानै दा आं बुंनो थाङो जे साफागुरि होननाय ओनसोलाव आवगायहाय वाइन शपआ गंसे बा गंनैल' दंमोन दिनै 10थानि खाथियाव सहैबाय नङा होमबा साफागुरियाव आं एग्जाम्पल होदों क'क्राझाराव आवगाय वाइन शपआ बेसेबां दंमोन सारा BTCआव वाइन शपआ आवगाय बेसेबां दंमोन दिनै वाइन शपनि लाइसेन्स होग्रा मानाव गेदेर BTCनि मा होनो डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारिनाव सों बिथाङा थाखा लानानै ओरैबादि वाइन शपनो NOC हरगासिनो दङ जे दिनै आरे UPPLजों आरो मा होनो UPPLनि डिपुटि चिफ ना नङा होमबा दिनै लाइसेन्सखौ गबिन्द सारासो होगासिनो दङ जेराव आवगाय गंनै दंमोन बेयाव दिनै 15था जाफैबाय माने खमावबो आं खोनादों गबिन्द बसुमतारिया बे 4 बोसोराव 1500नि खाथियाव लाइसेन्स होदों NOC हरदों लाइसेन्सथ' स्टेटआसो होनो हायो स्टेटनो NOC हरनानै होदों ओंखायनो दिनै जौ जुवाखौ UPPLआबो एनकारेज होबोदों मानो होनबा नों लाइसेन्स होनाय माने NOC हरनाय माने मा बाव वाइन शप जानो नांगौ होननानै नङा होमबा लेखा दखान जानांगौ होननानै साबिसनि NOC होदों बुंलाय UPPL सरकारा अबा लेखा दखानाव क'क्राझार वार्डस एन्ड वार्डस दङ NL पाब्लिकेसन दङ उनसुमै लाइब्रेरि दङ अबा बिसोरनो एनकारेज हैदों नामा बे जे लेखा दखान खुलिनांगौ होननानै सोरबा सेंग्रानो मा होनो मा खालामदों नामा बिथांमोनहा मा सोरखौबा एनकारेज खालामदों नामा नै नोङो जोंनो फाइनान्सियेल नोंसोरनो जों एसिसटेन्ट होनोसै सरकारनिफ्राय नोंसोर जे लेखा दखान खुलिनो नांगौ पेपार दखान खुलिनो नांगौ होननानै UPPLआ सोरनोबा मा होदों नामा न' बिसोरो वाइन शप जानो नांगौ होननानै वाइन शप काम बार जानो नांगौ होननानै फैसा लानानै NOCसो हरगासिनो दं मानाव गेदेर गबिन्द बसुमतारिया आरो आं बिनि एग्जाम्पलखौ होनो हायो जुदि बिथांमोनहा नांगौब्ला नोंथाङा जिहेतु बुंदों नैबे समाव जाखिनि बे फरायनो थाखाय सोलोंथाइ लानो थाखाय PhD कचिं खालामनो थाखाय बिथांमोनखौ दिल्लीयाव दैथायहरदों जाखिनि नोंथाङा मख'बाय नोंथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव सोलोंथाइ नेहाथारि महरै नोंथाङा खामानि मावदोंमोन आरो बै समाव नोंथाङाबो बुंदोंमोन नोंथाङाबो बबेबा मोनसे बिथिङाव बुंदोंमोन जे बे समाव हाग्रामा महिलारिया बै समाव गावनि न'खरनि सोरबा बाहागि बिथांमोननोसो बै समाव अनसुंथाइया मोनो बिथांमोनासो साख्रिया मोनो होननानै बुंनायखौ जों नुनो मोन्दोंमोन हयथ' एबसुआव थानाय समाव बै समाव बुंदों बेखौ माबायदि नोंथाङा फिननाय होगोन जे हाग्रामानि जाय लेफ्ट एन्ड राइट जाय बिथांमोना निजेनि बाहागि बिथांमोनासो बैफोर अनसुंथाइखौ मोनो होननानै नङा आं बेखौ बुङाखै जे बुंदों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकार समाव बै जों जेला एबसुआव थादों जे एडुकेसनानो मेन अबजेक्टिभ नङा होमबा एडुकेसनखौ लानानै आं जेला जाथिनि थाखाय दायित्व मोनदों आं फुललि हारिनि थाखाय मावदों आं जेला BPFआव दायित्व मोनदों गुबुन गुबुन हारि माहारि BTCनि थाखाय मावदों एबसुआव दायित्व थायोब्ला अकल बर' हारिनि थाखाय खामानि मावनो जायो आं जेला पलिटिकेल जाबाय आं BTC बाखि साफ्रोमबो हिउमेन बिंनि थाखाय आं दा खामानि मावदों जेला दायित्व मोनदों एला जों खामानि मावदों जोंनि एबसुआ बै समाव प्रटेस्ट खालामदों जे भेन्सारि स्कुला सरकारि जानो नांगौ बे एबसुनि दायित्व नङा होमबा उमुगाव फोरोंगिरि गैयाबाव फोरोंगिरि हरनांगौ BPF सरकारा बेखौ जों बुंबोदों बे दायित्व BPF सरकार नङा होमबा एबसुनि बे दायित्व ओमफ्राय जों बुंबोदों जे गथ'फोरनो साख्रि होनो नांगौ होननानै नङा होमबा थाइसे थाखा लायामासे साख्रि होनांगौ बे एबसुनि दायित्व नङा होमबा आं एबसुनि एडुकेसन सेक्रेटारि थायोब्ला दानि एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि खनेन्द्र बसुमतारिया गुरुबासायाव मास्टार जादों बिथाङा आंखौ लानानैनो
बै समनि BTCनि इडुकेसन EMनि खाम्फा बरगयारिनि बिदा रबि शंकर बरगयारा इडुकेसन डाइरेक्टरमोन बिथांनाव थांदों खख्लाबारिनि MCLA मुन्थु बरुवा बिथाङा जोंनि सेन्ट्रेल एप्सआव दंमोन बिथांनि बिसिया स्कुलाव एपइन्टमेन्ट जादों जे आंखौ मुन्थुजों खनि नादाजों लाना थांदों जे कास्टम नों इडुकेसन सेक्रेटारि हिसाबै इडुकेसन डिपार्टमेन्टआव लायराय जे जोङो साख्रिखौ माबानानै हो होननानै थ' आं थांदों रायज्लायहैदों जे बै समाव हाग्रामा महिलारि सारनि सरकारा थाइसे थाखा लायामालासिनो एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि खनिनो मास्टार साफा गुरुबासा हाइ स्कुलाव मुन्थु दानि UPPनि MCLA खख्लाबारिनि बिथांनि बिसिनो थाइसे थाखा लायामालासिनो बिथांमोना साख्रि होदों नङा होमबा दा ओंखायनो एबसुआव थानाय समाव जोङो भेन्सार स्कुलनो प्रटेस्ट खालामनांगौ सोलोंथायाव बिजाब मोनाबा बिजाबा जेला स्टेटनिफ्राय लेट सफैयो जों प्रटेस्ट खालामदों नङा होमबा दा आं लुबैयो दानि एबसुफ्राबो गावनि दायित्वखौ माव दिनै 6.3 थालांबाय बिनि सोमोन्दै मानो खोथा बुङा 10टा कलेज जे दाखालि UPPL सरकारा लाबाय होनबाय बेखौ जेला RTI खालामो BPFआ अब्ला हजोंनिफ्राय लिरनानै हरबाय जे बे 10टा कलेजआ कुनु पट्टे 2017 आसाम गभर्नमेन्ट प्रभिन्सियलाइज एक्ट मथे 10टा कलेजआ गोलैया बेनि थाखायनो बे स्टेटजों जेबो सोमोन्दो गैया बेखौ BTCआ गावसोरनि SOPD फान्डजों दरमा होन्दों दा बेखौ दिनै एबसुआ प्रटेस्ट खालामनांगौ ना नङा होमबा प्रटेस्ट खालामनांगौ बेखौ नङा होमबा दा 6.3 आव कुनु कन्डिसननि खोथाखौनो बुङाखैमोन दा बोरै कन्डिसननि खोथा फैखो ओंखायनो बेखौ आं बुंदों जे एबसुआ बेखौ प्रटेस्ट खालामनांगौमोन दा बेखौ खालामाखै दा बेखौ जोङो बेखौनो बुंबोदों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा सरकार फैयोब्ला जोङो मोनफ्रोमबो भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामफिनगोन जिहेतु मोन 10टा फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियलाइजनि नोंथाङा बाथ्राखौ बुंदों नाथाय जोङो दिनैसिमबो नुनो मोनाखै जाखिनि बेवहाय फरायसालिमाफोर जादों बिथांमोना दिनैसिमबो प्रटेक्ट खालामनायखौ नुनो मोनाखै जाहोना मा नङा माबाफोर कम्पालसन दं नामा नङा इसिङारि मोनसे पलिटिकेल सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ हयथ' लादों जानो हागौ नङा बाव लिरनायानो दङ मिथिबायना आं फरायना होनि मिथिबायना नै बाव फ्रम Srimati Kobita Das, ACS Additional Secretary to the Government of Assam Higher Education Department, to the Secretary Bodoland Territorial Council, Bodofa Nagar Kokrajhar, number regarding provincialization of number 10 Bensar Degree College under BTR, number. I am direct to inform you that, the 10 number of colleges proposed for provincialized do not fulfill the condition under the Assam Education Provincialized of Service of Teacher and Reorganization of Educational Institution Act 2017. नाथाय आं बेखौ बुजिबाय बेवहाय रायजो राजाफोराबो बेखौ नोंथांमोना बुंनायाव मिन्थिदों नाथाय आंनि सोंथिया बेसो दि जाय बिथांमोना स्कुल बा फरायसालिमानि प्रभिन्सियलाइज बिथांमोना जाबाय बे समाव बै मोन 10टाया दिनैसिमबो मानो बिथांमोना खुगा बेखेवाखै नङा एक नाम्बार नोंथांमोना BPF राजखान्थि हानजाया बै समाव जे जिखिनि फरायसालिमाफोर दङ बिथांमोननि थाखाय खामानि मावदोंमोन नामा बेखौ सोंथि खालामनाय नङा बे 10टा कलेजआ जेला लाबाय होनबाय सरासनस्रा मानसिया लाबाय सानदों प्रिन्सिपालफोराबो हयथ' लाबाय सानदों खोमा जेला जोङो RTI खालामबाय अब्ला रिपर्टखौ मोनबाय जे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बे खुनु लिंकआनो गैया बेनिफ्राय जोंहा BTR सरकारा खुनु BTR सरकारा सेन्ट्रेल सेलेक्सन बोर्डनि गेजेरजों अकल 3rd ग्रेड 4th ग्रेडखौल' साख्रि होनो हायो नों जेला कलेजनि प्रिन्सिपाल कलेजनि फोरोंगिरिफ्रा जाहैबाय ग्रेजुवेट टिचार बिसोरो ग्रेजुवेट टिचार ओंखायनो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ पास जाथारनो नांगोन दा एमेन्डमेन्ट नांथारगोन दा बे खालामाखै दा बेखौ प्रमद बर' आदाया मा खालामनो सानो जों बेखौ बुजियाखै नाथाय नाम्बार बे 10टा कलेजनि प्रिन्सिपालफोराबो आं सानो बिथांमोनाबो बुजिदों नाथाय बिथांमोना माबा मोनसे जाबा हामगौ सानो जिहेतु गोबां फोरोंगिरिफोरा 15 बोसोर 20 बोसोर 30 बोसोर मावबाय बिथांमोना दुखु दाहा दङ बिथांमोना गोरिब गुन्द्रा गथ'फोरखौ फोरोंनानै साख्रियाल खालामबाय गोरों गोरा खालामबाय नाथाय बै फोरोंगिरिफोरा जेला जानुवारि फैयो जेला दुर्गा फुजा फैयो जेला क्रिसमास फैयो सेन्देल जरासेबो बायनो हाया जुथा जरासेबो बायनो हाया दा बिथांमोननि दुखु दाहाखौ जों बुजियो नाथाय बेखौ UPPL सरकारा बुजिया दा ओंखायनो जों बुजियो जे बे 10टा कलेजनि मानाव गेदेर फोरोंगुरु सार बिथांमोनाबो बेखौ मिथिगौ आरो जोङो नाथाय BPFनिफ्राय जाजानो बादों बे खोथा नङा जाजानोसो जों लुबैयो जाथों नङा होमबा जाजानोखौ जों लुबैयो
जों जानायखौसो जों लुबैयो ओंखायनो बेखौ जों सानो जे इउ पि पि एल सरकारा नोंथांमोननि दुखु दाहानि खोथाखौ बुजिया बिथांमोना जास्ट नोंथांमोनजों भट बेंकनि थाखाय इलेक्सननि थाखायल' नोंथांमोनजों गेलेदों ओंखायनो जोङो बै फोरोंगुरुफोरनि अबदानखौ समाजाव बेखौ जों मालाबाबो हाद्रियाव जों थांहोआ नोंथांमोना समाजनो खामानि मा होनो समाजनि थाखाय मावदों समाजखौ गोरों गोरा खालामदों आरो नोंथांमोननि दुखु दाहाखौ बिपिएफआव अराय सम सनमान होयो आरो जों अराय सम थार गोसोजों बेखौ मावथारगोन इउ पि पि एल राजखान्थि हान्जानि बिथां गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया मोनसे खोथा बुंबाय थायो जों समाजारि बिजोङाव प्लेटफर्माव जेब्ला मेल खालामो पाब्लिकनाव बिथाङा मोनसे सोंथिखौ खालामबाय थानायखौ जों नुयो जे मोनसे आसनि बुं 5,000 लाख होननानै बाथ्रा बुङो थारैनो नोंथांमोना बै समाव 17 बोसोराव जिहेतु सोरखार सालायबोदों थामहिनबा इन्टारिमखौ लायोबा 17 बोसोर 15 बोसोर सोरखार खालामबोदों दा बै समाव मोनसेबो बेफोरबायदि आसनि होनो हायाखैमोन ना जायनि थाखाय 5,000 रिवार्ड बिथाङा होनो नागिरदों बान्था होनो नागिरदों बुंनो हागोन नामा नोंथां आं आदा राजुखौ गावनि बिदा हिसाबै सानो पार्सनेलि नाथाय जेब्ला पलिटिकेलाव फैयो बेखौ आंबो ससियेल मिडियायाव नुदों ओंखायनो आं दा बुङोब्ला आदा राजुआ जुदि मोनसे आसनियाव जुदि 5,000 होनो जुदि बुंदोंब्ला आं बे चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामो आदा राजुनाव फैसाया जोबजोबगोन आं जुदि चेलेन्ज खालामा बेनाव फैसा जोबजोबगोन आंनो बेसेबां होयो होथों जुदि होनो गोसो दंब्ला नाथाय आं जुदि मा होनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बे 17 बोसोर गोलावाव बिथांनि खामानि मावनायखौ बुंजोबोब्ला बिथांनि पकेटनि फैसाया खालि जाजोबगोन ओंखायनो आङो जास्ट मोनसेल' एग्जाम्पल होनो सानदों ब्राउपेट होननाय नोंथाङा खोनादोंना ब्राउपेट जाय जों बर'नि जिफोरखौ दानायखौ मोनसे हाग्रामा महिलारि सारा मोनसे सिन्था खालामदों जे ब्राउपेटनि गेजेरजों जोङो मार्केटआ जेला नोङो गामिनि दख'ना दायोना अबाव फाननो जायो मार्केट मोना बेखौ अबाव फाननो दाम मोना दा बै दख'ना आरनाय गामिनि जेला गोरिब गुन्द्रा जोंनि मा होनो बाजै आबौमोनहा दायो बेखौ फाननो थाखाय मार्केट मोना जायो दा ओंखायनो हाग्रामा महिलारि सारा मा खालामनो बेखौ ब्राउपेट होननाय मोनसे स्किम खालामनानै मिथिबाय बैनि मानसिफोरा दख'ना गामसा दायोब्ला बे ब्राउपेटनि गेजेरजों फाननो हागोन आरो बे ब्राउपेटनि गेजेरजों जोङो गुबुन गुबुन जायगायाव गावनि दख'ना गावनि आरनायखौ बेखौ मार्केटिं खालामदों नङा होमबा बे मोनसे बेखौथ' बुंनो नागिरो जे हाग्रामा महिलारिनि मोनसे बिजनेस होननानै बुङो बेखौ ब्राउपेटआ हाग्रामा महिलारि सारजों मा रिलेटेड दङ ब्राउपेटआव जाय साख्रि मावो ब्राउपेटआव जाय दैदेनदों बे सब माबा गोजा आरो आं मोनसे खोथा बुंबावनि बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट नुदों नोंथांमोना बे बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट जों उदालगुरिनिफ्राय जेला क'क्राझार थाङो बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट नाम लिरदों आसनि नङा होमबा बे आसनिया सोरनि बड'लेण्ड ट्रेन्सपर्टआ दिनै गोबां एबसुनि मेल मिटिङाव जोङो उन्दैनिफ्रायनो बे बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट विंगारानो जा बासआनो जा बेयाव गाखोना जों मिटिं खालामहैदों बे मानाव गेदेर बिथाङा मिशननि बाथ्राखौ बुंदों बिथाङा जिखिनि फ्लेगशिप प्रग्राम दा लाबोबाय थादों बिटिसिआव जिखिनि 32टा जोंनि एज ए रेकर्ड नङा आदा राजुआ दा बेफोरबायदि मोनफा मोनफा नोंथांमोननो नैबे आसनिनि बाथ्रा बुंदों जेरै बिथांमोना आलारि सोरां बिथांखि गियाननि सोरां बिथांखि बेफोरबायदि होदों माने पाब्लिक रिच जानाय बेफोरबायदि मोनसे बिथांखिनि बाथ्राखौ बिथाङा मख'दों NGOफोरखौ आं मान होयो नाथाय NGOजों सरकारजों आलाग मिथिबाय मिशनजों स्किमजों आलाग मिशना जाहैबाय मिशन माने मा स्किम माने मा दा बिथांमोना अबे बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय आं मिथिया मानाव गेदेर प्रमद बर'आ जेला एबसुनि प्रेसिडेन्ट थायोना बिथाङा माखासे गोबां मिशन खालामदोंमोन इयार अफ इक'नमिक होननानै एबसुआव फोसावदोंमोन नाथाय बिनि मिशना उनाव मा जाफैदों मिथिबाय दा आदा राजुआ मा मिशन फोजोब बिथांमोननि पिक मिशन आं मोनसे पिक मिशन होनो पिक मिशना जोङो जाहैबाय बाय बर'फ्रा बाय गड गिफ्टेड मिथिबाय अमा फिनाय दाउ फिनाया जों बाय गड गिफ्टेड नाथाय बिथांमोना पिक मिशन लाबाय पिक मिशन लानानै दिनै मा जाफैखो दाखालि बावै बिटिसिनि एसेम्ब्लियाव सोंबाय जे नोंथांमोना पिक मिशना मा जाखो जे होमबा इउ पि पि एल सरकारनिफ्राय फिन होबाय जे आफ्रिकान स्वाइन फ्लुनि थाखाय पिक मिशना फ्लपनो मिथिबाय बिथांमोना मा होनो माबा पिक मिशना फ्लप फ्लेग स्किमा माखासेया जाहैबाय गभर्नमेन्टनि नेशनेल गभर्नमेन्टनि स्किम बियो मिथिबाय स्टेट गभर्नमेन्टनि बेखौ लानानै क्रेडिट लानो नाङा इउ पि पि एल सरकारा बेखौ लानानै लाखपति महिला आसनि दंफां गायनाय फ्लेगशिप स्किम माखासे आरो बेनिफ्राय बै अरुणोदय बेखौ लानानै इउ पि पि एलआ सरकारा क्रेडिट लानो नाङा न'आ प्राइम मिनिस्टार हरनाय नङा होमबा बै ओमफ्राय लाखपति महिलाया स्टेट गभर्नमेन्टनिसो बे मोनसे स्किम दंफां गायनाया बेनिफ्राय बे अरुणोदयआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो स्किम इउ पि पि एलआ मा मावदों आं सोंनिसै दाना हाग्रामा महिलारि सारा बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट खालामदों बा नोङो बिथाङा ब्राउपेट खालामदों बा बिथाङा गुबुन गुबुन प्रजेक्ट लाबोदों दा इउ पि पि एलआ मा बुंलाय इउ पि पि एलआ मा
UPPL नि पिक मिशनाव बबाव थांखो नङा होमबा बे मिशन जा स्किम आं हमनो हाया फेलें जादों नामा बे पिक मिशना गावसिनिसो रिपर्ट जोंनि MCLA BPF नि MCLA सोंदों BTC नि एसेम्ब्लियाव मानाव गेदेर प्रमद बर'नाव जे सार जे पिक मिशना मा जाखो होननानै अब्ला बिथांमोना रिप्लाइ होदों जे दुखुनांथाव बाथ्रा जे जों बिसिबां फैसाखौ जों इनभेस्ट खालामदोंमोन नाथाय आफ्रिकान स्वाइन फ्लु होननाय मोनसे अमानि बेमार फैनानै बेयाव दंस जाजोबदों ओंखायनो डिउ टु आफ्रिकान स्वाइन फ्लु बिटिआर सरकारा पिक मिशन लानाया फ्लप जाबाय होननानै गावसोरसो मेसेज आंनि नङाना बि गावसोर बुंदों बे गावसोरसो होनदों बे UPPL सरकारासो बुंनाय आंनि बाथ्रा नङा नोंथांनिफ्राय आं मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे नैबे समाव बेरेखा दोलोआ हाग्रामा महिलारिखौ बे समाव बुंबाय थायो दि MP बिसायख'थिनि उनावनो थानाय नंला होननानै बाथ्रा बुंदों माबायदि जागोन बे बिथांमोनहा जि बुंबाय थादों बिथांमोनहा BPFआ 17 बोसोराव मा मावखो बेखौल' बुङो नोंथांमोना रायजो राजानि थाखाय मा मावगोन दा ओंखायनो जों UPPLआ मा मावदों मा मावाखै जों बेखौ बुङा नाथाय जों मा मावगोन फैबाय थानाय समाव जों बेखौ लानानै बिराद कनसियास जोंनाव एजेन्डा दं UPPLनाव एजेन्डा गैया UPPLजों BPFजों तुलना खालामनाङा UPPLनाव एजेन्डा गैया हारिखौ लानानै जातिखौ लानानै BTCखौ लानानै गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै BPFनाव एजेन्डा दङ ओंखायनो बिसोरजों जों कम्पेयार खालामजाया बिथांमोनहा मा बुंबाय थाथों बिथांमोना आवगायबो बुंदों जे एबारनो मा होनो 2020नि उनावनो BPFआ थानाय नंला होननानै नाथाय BPFआसो 17ता देरहादों गावसोरो 12ताल' देरहादों नङा होमबा मेन्डेटखौथ' BPFआसो मोनदोंना ओंखायनो बिथांमोनहा बेखौनो बुंदों जे गावसोरो जे बे MP इलेक्शननि उनाव 80% UPPLआ दुर्बल जागोन BTC इलेक्शननि उनाव 100% UPPLआ दुर्बल जागोन 2026 सनाव MLA इलेक्शन गेलेनो थाखाय केन्डिडेट मोननाय नङा UPPLआ बे ट्रेन्डजों थांगासिनो दं मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जिहेते टाइगार इज बेक होननानै हाग्रामा महिलारिखौ ट्रेन्डिं जों नुबाय थादों बा नोंथांमोना बिथांखौ बुङो जे टाइगार फैफिनगोन होननानै दा आं नोंथांनिफ्राय मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जे टाइगार होनना बुंदों टाइगार जुदि नोजोर होयोब्ला टाइगारनि खाथियाव रावबो थांनो हाया जों जुदि सरासनस्रायै नोजोर होयोब्ला आरो गुबुन फारसेजों जों जुदि नोंथांमोननिफ्रायनो बारग'लांनाय बिथां MCLA जय मोसाहारि जाय लाइमोन गांखंनि आफादगिरिमोन बिथाङा स्टेटमेन्ट होनाय बायदिब्ला आरो BSUनिफ्राय जाय बारग'लांनाय बिथां दुलाराय बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो खोनानो मोन्दों दा बिथाङा बुंदों मा जे हाग्रामा महिलारिया जे डेम'क्रेसि बेवहाय बिथांमोना गैया होननानै उदां बिथांमोना स्टेटमेन्ट होनायखौ नुनो मोन्दों दा बेवहाय थारैनो बिथांमोननि बुंनायजों नोंथांमोननि लिरनायजों टाइगार इज बेक होनना बुंनायजों आं बेखौ बुंनो सानदों थारैनो डेम'क्रेसि गैमारा नामा एक नाम्बार जोंनि BPFनिफ्राय जा थांदोंना इलेक्शन समाव माखासे सोरबा ओरै जाखायो नाथाय BPFआव बांसिन फैदों UPPLनिफ्राय नङा होमबा जितेन मोसाहारिनि खोथाखौ रायलायनांगोन नङा होमबा जितेन मोसाहारिया जाहैबाय तामुलपुर जिल्ला जेराव प्रमद बर'नि जिल्ला बिनि जेनेरेल सेक्रेटारिमोन UPPLनि बिथाङा BTCआव गोदानै आरो माखासे गामि हाबबावबाय बेखौ 13,000से भटार्स लानानै बिथाङा दासिमबो खनथाम जितेन मोसाहारिनि सुरेन बर'मोननि नाजानायाव तामुलपुर गयबारि ओनसोलाव खनथाम जयनिं जाबाय खनथामाव फ्राय 13,000से ट्रेक्टरनि UPPLनि भटार्सखौ लानानै जितेन मोसाहारिया हाबदों दिनै जितेन मोसाहारिया तामुलपुर जिल्लानि UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि कामाल आजाद खालायगावनि MLA गेलेनाय 18,000 भट मोन्दों थांनाय बाराव MLA इलेक्शनाव 2021आव दुर्गा दास बर'नि एगेन्स्टआव BPFनि एगेन्स्टआव कामाल आजाद यां आरो एडुकेटेड आरो सासे ससियेल एक्टिभिस्ट कामाल आजादआ इलेक्शन गेलेदों MLA केन्डिडेटमोन बिथाङा 18,000नि खाथियाव भट मोन्दों बिथाङा दिनै जोंनि दोलोआव फैबाय आरो मथांगुरिनि थांनाय बाराव UPPLनि MCLA केन्डिडेट मिथिबायना शाहजान आली आहमेदा UPPLनि थांनाय बारै 2020नि UPPLनि केन्डिडेट मथांगुरिनि बिथाङा जोंनि दोलोआव फैबाय नङा होमबा बबेन बर' आं बुंगोन बेखौ फैगोन बबेन बर' खैराबारि ब्लकनि फाउन्डार प्रेसिडेन्ट UPPLनि बिथाङा दिनै UPPLआ सरकाराव दं बिथाङा गारनानै फैबाय थ' जोंनिफ्राय सोरबा सासे सानै थांदों जायहा मिशन गैया भिजन गैया बिथांमोना थांदों बे थांथों नाथाय बांसिन जोंनाव फैदों निउ भटार्स जोंनाव दा एबसुनिफ्राय देरहालांनाय गोबां कलेजनि GS जोंनाव दंफैयो फ्राय 40 जननि खाथियाव एक्स कलेजनि माने GS जाबोनाय दा यां जेनेरेसन लैहोर सानसोरा मा होनो सोरांसार बर्मा कलेजनि GS आरो बेलेग कलेजनि GS जोंनाव निउ भटार्सफ्रा जोंनाव फैबाय दा ओंखायनो जोंनाव थांदों साफा सानै खिन्थु फैदों बांसिन जोंनाव ओंखायनो दिनै
कामाल आजादनि खोथायानो जा बबेन बर'नि खोथायानो जा शाहजाहान आलीनि खोथायानो जा बा मा होनो जितेन मोसाहारि बिथांमोनहा जोंनाव लोब लोब फैदों दिनै बिजेपिनि गोबां दैदेनगिरि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि राजकुमार बिथांमोना चिरां डिस्ट्रिक्टनि गुट्टे बिजेपिनि लिडारफ्रा जोंनाव फैजोब्बाय कंग्रेसनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कंग्रेसनि प्रेसिडेन्ट वार्किं प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जोंनाव फैबाय दिनै बिपिएफआव हाबनो थाखाय ट्रेफिक जाम जानानै दङ ओंखायनो सोरबा सासे सानै थांदों बे मेटार नङा जय मोसाहारिनि खोथाया जाहैबाय जय मोसाहारि आदाया बिथाङा एक्स बिएलटिमोन हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन दङ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बेनो एमसिएलए टिकेट होनानै देरहाहोदों जुजिनानै दिनै एमसिएलए खालामनाय जय मोसाहारिनाव हाग्रामा महिलारि सारनि अबदान दङ नङा होमबा हाग्रामा महिलारि सारनि अबदान दङ दा ओंखायनो दिनै बे जय मोसाहारिया गाव बुंदों जे इलेक्सन गेलेनायाव गोबां दाहार जाबाय बेहा बे दाहारखौ थेरायनो हायाखै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा होनदों ओंखायनो बे बाखिराम होननानै ओमफ्राय बे बुंदों जे गोबां दाहार जानानै दं ओंखायनो बे दाहारखौ सुफुंनो थाखाय आङो मा होनो रुलिं गभर्नमेन्टजों थांनोसै जा मोनथों बिथाङा बे बुंदों दा नाथाय आङो भुल डिसिसन सानो मानो होनबा दा कड अफ कन्डाक्टआव मा होनो हागोन कड अफ कन्डाक्ट बिथाङा हाबनायनि उनाव बिथाङा कड अफ कन्डाक्ट कुनु स्किम हरनो हायासै मा होनो बिटिआर सरकारा ओंखायनो बे भुल डिसिसन जादों बिथांनि बे आं सानो आरो दा ओंखायनो बिथाङा गावनि पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय थांदों बिनिफ्राय डेम'क्रेसि गैया होनदों नङा होमबा सोर होनदों डेम'क्रेसि गैया होननानै बेवहाय जय मुसाहारियानो बुंदों दुलाराय बसुमतारी बिथाङा जेब्ला अपेन स्टेजआव फैनानै बिथाङा बुंदों जे उदांथि गैया होननानै बाथ्रा बुंदों नङा आं बेखौ सानो आरो आंनि बुंनाया रिजायनाया बे जे नोंथांमोना टाइगार इज बेक होननानै बुङो दा टाइगारजों गोरोबदों नामा बिथांमोननि बुंनाया नङा टाइगारा जाहैबाय इन्डियानिनो मा नेसनेल एनिमेल नङा होमबा टाइगारा इन्डियानि फैसायाव मा होनो इन्डियानि फैसा रुपिसाव मोसानि फटक दङ दिनै भारतआव मोसा गोमालांबाय होननानै बिराद मोसाखौ कनसियास मोसाखौ फोथांनानै दोननो नांगोन आरो टाइगारा जोंनि नेसनेल एनिमेल आरो टाइगार बादिया इन्डियानि फैसायाव बेसेबां भेलु दं टाइगारा नङा होमबा बे टाइगार जोंना दा जों बुंदों जे जोंनि हाग्रामा महिलारि सारा बिपिएफनि प्रेसिडेन्ट नङा होमबा ओमफ्राय जों जि डिसिसन लायो बियो मा होनो नों नुगोन बेखौ जेला ममता बेनार्जीखौबो जेला ममता बेनार्जीनि राइट लेफ्ट थानायफ्रा आगारलांदोंमोन ममता बेनार्जीखौ गोबां कुइसन बुंहोलांदों नङा होमबा दा ओंखायनो बिथांमोनहा गावनि पार्सनेल बेनिफिटखौ नायनो थाखाय थांनाय समाव गोबां माखासे बुंलाङो नाथाय नोङो जुदि गोबां मोजां लिडार जानो नांगौब्ला नोंनि जुक्तिया एक्सेप्टेबलबो जानो नांगोन बिथांमोननि जि अभियोग होनाय बे ससाइटियाव एक्सेप्टेबल नङा ओंखायनो बेखौ लानानै आं मालाबाबो गोनांथिबो साना जुदि नोजोर होयोब्ला जेब्ला नोंथांमोना गोहो गोमा जाबाय बा बिटिसिआव इउपिपिएल बिजेपि जिएसपिआ सोरखार खालामबाय बेनि उनाव जों जुदि नोजोर होयोब्ला नोंथांमोननिफ्राय सासेनि उनाव सासे गोख्रों दैदेनगिरिफोरा जाय नर्थ इस्टनि टाइगार होननानै बुङो बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा जिहेतु बिजेपिजों दा गोरोबहैबाय आरो बेनि अनगायैबो जों जुदि एमसिएलएफोरखौ जों नोजोर होयोब्ला 7 जन एमसिएलए गुबुनाव थांबाय बारग' एमएलए कमल सिंह नार्जारि बिथाङाबो नोंथांमोननिफ्राय बारग'लांबाय आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला प्रबिन बर' बिथाङाबो नोंथांमोनखौ नागारना थांबाय गेदेर दैदेनगिरिफोरा जाय सिनाय जानाय दैदेनगिरिफोरा नोंथांमोनखौ नागारलांबाय दा नैबे समाव थालाङो होनोब्ला खाम्फा बरगयारि आरो नैबे हाग्रामा महिलारि बिथांमोनाल' दङ मा फिननाय होगोन नामा नङा जिहेतु नोंथांमोना एजेन्डानि बाथ्राखौ नोंथाङा मुख'दों नङा आं बुंनो 2020आव जेला बिटिसिनि इलेक्सन जायो बिपिएफआ जेनाखै बिपिएफआ सिंगेल लार्जेस्ट एमसिएलए मोननाय मोनसे पार्टि 17टा पार्टि मोनदों 17टा एमसिएलए मोनदों 17टा एमसिएलए मोनदों मामाया मा होनो इउपिपिएलआ 12टाल' मोनदों प्रम'दया मोननै समस्यायाव गेलेदों नङा होमबा बिजेपिया 9टा ना मा मोनदों आं एक्जेक्टलि टाइमखौ माबाखौ मिथिया कंग्रेसआ सासे मोनदोंमोन नङा होमबा बेनिफ्राय बर'आ सासे मोनदों नङा होमबा बयनिफ्राय सिंगेल लार्जेस्ट मा होनो माबाया मोननाया जोङो ओमफ्राय इन्डियानि सरकारा बुंदों जे सिंगेल लार्जेस्ट पलिटिकेल पार्टि मोननायासो सरकार सालायनो मोननांगौ बेनो डेम'क्रेसि नङा होमबा नाथाय इउपिपिएलजों माखासे दोलोजों आनडेम'क्रेटिकलि रायजो राजाया लुबैनाय नङा रायजो राजाया बिपिएफखौ लुबैदोंमोन बिपिएफनो भट होदों जिहेतु 17टा मोनदों नङा होमबा इउपिपिएलखौ लुबैयाखै इउपिपिएलनो 12टाल' होदों बिजेपिखौ लुबैयाखै बिजेपिया 9टाल' मोनदों नाथाय बिथांमोना आनडेम'क्रेटिकलि बिथांमोना गावसोर सरकार सालायदों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनो गभर्नरा सम होनो नांगौमोन समबो होआखै दा ओंखायनो बियो रायजो राजा लुबैनाय सरकार नङा बे जाहैबाय रायजो राजाया बिपिएफखौसो लुबैदोंमोन 1 नाम्बार 2 नाम्बारा माखौमोनलाय जोंना दैदेनगिरिफ्रा थांबाय होननानै नङा होमबा आं मोनसे खोथाखौ बुंनि नोंथांनो टिएमसिखौ नोंथाङा बेसेबां फल' खालामदों खालामाखै आं मिथिया
मा होनो तृणमूल कंग्रेस जाय ममता बेनार्जिया जेलानाखि स्टेटआव मा होनो वेस्ट बेंगलाव पावार फैयाखैमोन बे जेलानाखि नेशनेलनि रेल मन्थ्रिमोन जेला 2011आव पावार फैबाय टीएमसीआ रेल मिनिस्टारखौ गावनि आगदा आखाइ मुकुल रयनो होबोदों ओमफ्राय गाव स्टेटनि सीएम जाफैदों बे मुकुल रयआ सीएम लुबैनानै बीजेपीआव थांदों बेरेखा जानानै मुकुल रयआ बिराद पावारफुल ममता बेनार्जिनि सेकेन्ड एकदम माने ममता बेनार्जिया जेला रेलवे मिनिस्टारखौ गारनानै स्टेटनि चिफ मिनिस्टार जाफैयो रेल मिनिस्टारखौ मुकुल रयआसो मोनदों बेनि उनाव आरो सासे दंबावोमोन मा होनो शुभेन्दु अधिकारिया दा बेंगलनि बीजेपीनि सीएम केन्डिडेट बिथाङा ममता बेनार्जिनि राइट हेन्डमोन बिथाङा मा बुंबाय बीजेपीआ मा होनो शुभेन्दु अधिकारिनो सीएम होगोन होननानै बीजेपीआव लानानै थांबाय मुकुल रय एफा माने ममता बेनार्जिनि सेकेन्ड आखाइ ओमफ्राय शुभेन्दु अधिकारी बिराद पावारफुल बिथांमोना बीजेपीआव थांबाय टीएमसीआ जेबो जानाय नंला टीएमसीआ पावाराव फैनाय नंला होनना बिराद बुंदोंमोन नाथाय ममता बेनार्जिया टीएमसीआ ममता बेनार्जिजोंसो सोलियो कुनु मुकुल रय कुनु शुभेन्दु अधिकारीजों सोलिया दिनै टीएमसीआ उन्दै सेंग्रा मिथिबाय मा होनो बेनार्जि मा होनो मालाय अभिषेक बेनार्जि बेखौ लानानै सयानिका घोष बिथांमोन उन्दैखौ लानानै बिराद स्ट्रंलि जुजिनानै दिनै मा होनो बयनिबो बांसिन मा होनो आवगायफोरनिफ्राय बयनिबो बांसिन एमएलए मोननानै सरकार सालायनानै दं दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारिजोंसो बिपिएफआ सोलियो बाव खुनु सोरजोंबा उमुकजों सोरबाजों उमुकजों सोलिया नङा होमबा हाग्रामा महिलारि सार्टिफिकेटखौ नायनानै मानसिफोरा रायजो भट होयो दिनै सोरबा आयाराम गयारामा हाग्रामा सारजों दंमोन सोरबा थांबाय बेजों फेक्टर नङा दिनै बीजेपीआ सोरबा नरेन्द्र मदिखौ नायनानैसो मा होनो जानो हागौ बा कंग्रेसआ राहुल गान्धीखौ नायनानै बिनि उनाव सोर आगदा आखायाव दं सोर आगसि आखायाव दं टीएमसीआनो बेस्ट एग्जाम्पल दिनै बिपिएफआ बिराद स्ट्रं गामि बिपिएफ न'खर बिपिएफ जोंनो नांगौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारिखौ गामियाव स्ल'गान होगासिनो दं ओंखायनोथ' बीजेपीआव थांनाया इमानुएल सारा फैफिनबाय इमानुएल सारा बीजेपीआव थांदोंमोन इमानुएलखौ सारखौ नोंसोर मालाबा इन्टारभिउ लाहै जे बिश्वजित दैमारिनि कन्डिसना मा जानानै दं बिथाङा बिराद मोजां बुंनो हायो इमानुएल सारा मानोना बे बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारिमोन जेनेरेल सेक्रेटारिया थांबाय बै समाव बुंदों बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारिया थांबाय बिपिएफआ जेबो देरहानाय नंला खोमा बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारि थांदों बिपिएफनि राज्य सभानि एमपि थांदों अब्लाबो 17 जन हाइस्ट एमसिएलए मोनबोदों नङा होमबा बिपिएफनि सिटिं राज्य सभानि एमपिआ गारनानै थांदों बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारिमोन मा होनो इमानुएल सारा थांदों दिनै इमानुएल सारा फैफिनबाय जे मा होनो बिपिएफजों समान मोजां राजखान्थि दोलो गैया बिपिएफआव बयनिफ्राय डेम'क्रेसि दं होननानै दिनै जायबो बिपिएफखौ गारनानै थांदोंना बिथांमोना फैफिनजोबनो लुबैनासो दङ सिङाव बिथांमोना एकदम माने केन्डिडेट होयोब्लानो आं थांफिनगोनसो होननानै नाथाय हाग्रामा महिलारि सारा जाय खस्थ' खालामगासिनो दं बै एरियायाव बिथांमोननो जास्टिस होनो नांगोन ना ओंखायनो दिनै बिथांमोना बिपिएफआव फैनो थाखाय जानजि खाफ्रागासिनो दङ बिथांमोना लामासो नागिरगासिनो दं बिपिएफआव फैनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा सोरखौबा आवगाय दायित्व होदोंमोन गोदान दायित्व होदों मानोना पार्टिया हाग्रामा सारजोंसो सोलियो नोंथांनिफ्राय आं मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे हाग्रामा महिलारिजों जे मोनसे समाव ज' खामानि मावनानै आरो पावारफुल सासे मिनिस्टार होनानै मोनथिजानाय बिथां चन्दन ब्रह्म बे चन्दन ब्रह्मखौ नोंथांमोननि दोलोआव जों नुनो मोनाखै आरो जों एज ए सर्स हिसाबै जोंनिफ्राय मोनथिनाय हिसाबै बिथाङा इउपिपिएलजों जगाजग खालामनायनि बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों आङो मानाव गेदेर बै समनि रिभुलेसनारिफोरखौ आं मान होयो बै समनि रिभुलेसनारि बिथांमोनहानो जोंनो बिटिसिखौ होलांबाय इउनिभार्सिटि कलेजखौ बिथांमोनहानो ज' थानानै खामानि मावदों नङा होमबा दिनै चन्दन ब्रह्मआ कन्ट्रिबिउसन दं बिहा बर'आव मानो गैया जानो कन्ट्रिबिउसन दं हाग्रामा महिलारि सारजों खिथु थाफानानै बिथाङा कन्ट्रिबिउसन होदों दा ओंखायनो बेयो बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ जों मान होगोन नङा होमबा नाथाय बिदि नङा जे नोङो मा होनो गौतम बुद्धआ मोनसे खोथाखौ बिराद मोजां बुंदों जे गौतम मानसिया जेला दंस जायो नों जेला नांगौनिफ्राय बारा नों लुबैयो होनदों दिनै माखासे मानसि दङ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जाय मानसिया जेबो नङा बिथांखौ राज्य सभानि एमपि खालामदों जाय मानसिया मा होनो फेक्टर नङा बेबादि मानसिखौ थिखोनानै दिनै इएम खालामदों समाजनो सार्भिस होनो थाखाय जे बिथांमोना होदों नङा होमबा दा बिथांमोना दिनै गावसोर जुदि राजा जानो नागिरोब्ला बे अयनाय जागोन बे नेचारनि बिरुदि जागोन ओंखायनो आं सानो जे मानाव गेदेर चन्दन ब्रह्मआ समाजनि थाखाय कन्ट्रिबिउसन होदों बिथांना कन्ट्रिबिउसन दं कन्ट्रिबिउसन गैया नङा कन्ट्रिबिउसन दं सार मोनसे समाव रिभुलेसनारिमोन दा आं सानो जे बिथांमोनहा जेला नांगौनिफ्राय बाराखौ लुबैयो नङा होमबा दिनै जुदि प्रमद बर'आ दिनै बिटिआरनि चिफ जाना दं इउपिपिएल नङा होमबा बेयाव जुदि सोरबा सासेयाबो जुदि चिफ जानो लुबैयो बे माबाया बै मानसिया जाय चिफ जानो लुबैनाय
बेयो बिथांना मा होनो दंस' जागोन बिनि केरियारा दा ओंखायनो आं सानो जे बिथाङा जुदि इउपिपिएलआव थांनो सानदोंब्ला बिथांनि थाखाय बे भुल जागोन नङा होमबा बिथांनि थाखाय बे रं डिसिसन जागोन मानोना नों बै ट्रेनजोंसो फैनाय दिनै इउपिपिएलआव गोबां दैदेनगिरि दङ बिथांमोना एक्सेप्ट खालामनाय नङा नङा होमबा आरो इउपिपिएलआ लाङोब्ला आरो बिथांमोनावबो गोबां गुगागोन नङा होमबा नोंथांमोना गिनाय दं नामा दे चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव जुदि थाङोब्ला नोंथांमोननि गिदिर खहा जागोन नामा आं बुंबायना मा होनो ममता बेनार्जीखौ एग्जाम्पल लाना ममता बेनार्जीया जेला सिएम जायोमोन बिनि राइट आखाइया थांजोबदोंमोन मिथिबायना सरकार जालायनो हागोन ना ममता बेनार्जीया सेंग्रा उन्दै उन्दैफोरखौ अभिषेक बेनार्जी सयानिका घोष उन्दै उन्दैफोरखौ लानानै बै समाव बुंदोंमोन सिनियर लिडार मुकुल रय सबिन्द्र अधिकारी बिथांमोना पावारफुल मानसिफोरा मा होनो ममता बेनार्जीखौ गारना थांजोब्बाय होननानै नाथाय ममता बेनार्जीया प्रुभ खालामदों आरो बिथाङा सरकाराव फैदों दिनै जोंनि दोलोआव हाग्रामा महिलारि सारखौ नायनानैसो भट होयो हाग्रामा महिलारि सारखौ नायनानैसो भट होयो ओंखायनो बे हाग्रामा महिलारि सारनि उनाव आं जुदि गाबोन जुदि बेलेग दोलोआव थाङोना मोनसेबो मा होनो लस जाया ओंखायनो दिनै चन्दन ब्रह्मखौ लानानै जोंहा गिनाय गैया बिथाङा मोनसे समाव कन्ट्रिबिउसन होदों बेखौ जों सनमान होयो नाथाय बेखौ लानानै जों फेक्टर नङा मानोना जोंनि दोलोआ बिपिएफ दोलोआ हाग्रामा महिलारि सारखौ नायनानैसो भट होयो ओंखायनो सोरखौबा नायनानै भट होआ बे हाग्रामा महिलारि सारजोंसो सोलियो ओंखायनो आं सानो बे फेक्टर नङा जों नुनो मोन्दोंमोन थामहिनबा जोंनि खौरांगिरिनि गेजेरजोंनो बिथाङा बुंदोंमोन मानगोनां बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ जे बे समाव खाम्फा बरग'यारिया जुदि देरहायोबा बा देरहालाङोब्ला बे समाव बिटिसिआव फिन हाग्रामा महिलारिखौनो सरकाराव मोनफिनगोन होननानै बुंदों थारैनो सरकारा बायगोन नामा नैबे खाम्फा बरग'यारि थामहिनबा नैबे एमपि बिसायख'थिनि उनाव इउपिपिएल सरकारा बायगोन नामा इउपिपिएल सरकारा एनि टाइम मा होनो आइसिइउआव दङ आं बुंनाय बाथ्रा नङा इउपिपिएल सरकार मानाव गेदेर आदा प्रमद बर'जों थाफानाय एम उरुप कुमार देआ बुंदों एथु सरकार बाङाब्ला मुख 2 मिनिट लागे जोंथ' मा बुंदों इउपिपिएल जों थाफानाय एमआसो बुंदों ना उरुप कुमार दे जायनाखि हेल्थ एम बिटिसिनि प्रमद बर' सरकारजों थाफानाय बै सरकारासो बुंदों जे एथु सरकारथ' गिराबर कारने 2 मिनिट समय लागे जों बुंनाय नङाना बिथांमोनासो बुंनानै लादों दा ओंखायनो बिथांमोननि स्पिचनि गेजेरजों जों मिथिगौ जे बिथांमोननि सरकारा आइसिइउआव दङ एनि टाइम बियो माने सुइच अफ जानोबो हागौ दा ओंखायनो जोंखौ मानो होनबा जोंना सिंगल लार्जेस्ट मेजरिटि मोनखानाय पार्टिका 17टा पार्टिका नङा होमबा आरो बै 17टा एमसिएलए मोनखानाय मोनसे जोंहा पार्टि 17टा एमसिएलए जों मोनदों थांनायफोरा फैफिनगोन नामा नोंथांमोनाव जिहेतु 17टा नोंथाङा बुंदों दा बैसोर थांनायफोरा जाय एमसिएलएफोरा नोंथांमोननिफ्राय थांबाय नोंथांमोनखौ गारनानै दा बिथांमोना फैफिननायनि लामा दं नामा मानो फैफिनना जानो बिथांमोनहा जुदि स्कप मोननो थाखाय बिथिं थांदोंब्ला स्कप मोननो थाखाय ओरै फैया नामा बिथांमोनहा नङा होमबा फैफिनगोन मानो फैफिना जानो स्कप मोननो थाखाय बिथांमोना स्कप मानोना बिथांमोना जाय बिपिएफखौ गारनानै दा थांदों बिथांमोना स्कप माने थाहैथ'दों नामा नङा स्कप बिथांमोना जेराव सुबिदा मोनो ओरै खारो ओरै सरकारा जुदि दायोब्ला हाग्रामा महिलारि सारा सरकार दानो नागिरोब्ला फैगोन नामा मानो फैया जानो जों सुबिदा मोननांगौ बिथांमोना थांखादोंना इउपिपिएलआव बिथांमोना इउपिपिएल नङा थांदों इउपिपिएलआव सुबिदाखौ नागिरनानै जे सरकारा हजोंजों दङ बिथांमोनजों थांबाय बायोबा एसे सुबिदा मोनगोन होननानै जों सरकार दायोब्ला बिथांमोना फैखागोन जों एसे सुबिदा होदो होननानै जिहेतु 17टा नोंथांमोना मोनदों जुदि बिथांमोना फैयोब्ला हमनानै ला बिथांमोना फैयोब्ला नोंथांमोना 17टा फैयो अब्ला एलायन्सआ बिजेपिजों जानायनि सम्भाबना दं नामा आं बेखौ बुंनो हाया दा माजों जागोन मानो होनबा फिउचारखौ रावबो प्रिडिक्ट खालामनो हाया ना इउपिपिएलनिफ्राय फैयो ना बले बेलेगा फैयो बेखौ बुंनो हाया मानो होनबा मानसिनि गोसोसो नङा होमबा दा ओंखायनो नाथाय आं सानो इउपिपिएल बिजेपि जिएसपि बिथांमोना मोजां माबायाव सरकार सालायनानै गैया बिथांमोना आइसिइउआव दङ जे उरुप कुमार दे हेल्थ एमनि स्पिचनिफ्राय जों मिथियो जे बिथांमोना बुंदों बिजेपिया थ्रेटेनिं होदों मानो होनबा बिजेपिफोरा गोजोननाय गैया प्रमद बर'खौ लानानै नङा होमबा इउपिपिएलखौ लानानै गोजोननाय गैया खालि बिजेपिया थ्रेटेनिं होदों जे ओइ सरकारथ' बाङाबाव खाने 2 मिनिट लागे होनदों उरुप कुमार देआ बे बाथ्राखौ बुंदों आं ससियेल मिडियाआव नुदों नंगौ नोंथांनिफ्राय आं मिथिगोन जिहेतु बेरेखा दोलोआ नोंथांमोनखौ क्लेम खालामदों बा बुंदों जे बिथांमोना नैबे समाव सिंगल पलिटिकेल पार्टि जानानै जुजिगोन होननानै बुंनायखौ नोंथांमोनखौ नुनो मोनदों नाथाय बे समाव एएवडिएफखौ नोंथांमोना बिथांमोननिफ्राय मदद लानाय बाथ्राखौ जों नुनो मोनदों जिहेतु दरं अदालगुरियाव सासे एमएलएआ बे समाव नोंथांमोनखौ मदद होदों एएवडिएफनिफ्राय नङा मा बिथांमोननि एलायन्स जाबाय नामा नङा आं बुंनो जोंहा एलायन्स गैया जोङो एनडिए जोंबो गैया जोङो इन्डियाजोंबो गैया बिजेपि एलायन्स एनडिए जोंबो जों गैया इन्डिया कंग्रेसजोंबो जों एलायन्स गैया नाथाय हाग्रामा महिलारि सारखौ आरो बिपिएफखौ मोजां मोननानै सोरबा जुदि
मदद होफैथारनो गोसो दंब्ला बेखौ जों एक्सेप्ट खालामगोन होनदों हाग्रामा महिलारि सार जोंहा इउडिएफजों एलायन्स गैया जोंहा इउडिएफजों एलायन्स गैया दरं उदालगुरियाव मा बुंदों जे इउडिएफआ केन्डिडेट गैया बिथांमोना भट होनो थाखाय अपसन गैया बिथांमोना बिजेपिनो होआ बिथांमोना कंग्रेसनो होआ ओंखायनो बिथांमोना बेलेग बेलेग दलनो होआ बिथांमोनहा जे बै कंग्रेस बिजेपिनिफ्राय बिथांमोनहा साबसिन बिपिएफनि आइडियोलजिखौ बिपिएफनि साननाय हनाय मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना सापर्ट होनो फैदों जोंजों एलायन्स नङा जोंजों एलायन्सबाथ' जोङो जेरै इउपिपिएलआ मा होनो मानो दिलीप सयकियानो बिथांमोनहा भट बिदों नङा होमबा गुबुनावथ' जों बियाखैना जोंखौसो फैदों बिथांमोना जे दरं उदालगुरियाव बिथांमोना भट होनो थाखाय अपसन गैया ओमफ्राय बिपिएफनि आइडियोलजिखौ नुनानै बिपिएफखौ मोजां मोननानै मानाव गिदिर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंनो अननाय फैदों ओंखायनो सोरबा जुदि अननो गोसो दंबा जोंखौ अननो हागोन जुदि सोरबा इउपिपिएलआबो सिङाव जुदि प्रमद दाखो गाज्रि मोननानै सोरबा जुदि लकेल लिडारफ्रा आं बिपिएफखौ आङो साइलेन्टलि सापर्ट खालामगोन बे जों वेलकाम अननायखौ सबबो लागोन जों आजावगोन गोसो गोरबोआरि नोंथांमोनखौ बुंदों जे बे समाव बिथांमोना इउपिपिएलखौल' रायनो हागौ बाथ्रा बुंनो हागौ नाथाय बिजेपिनि फंसेबो बाथ्रा हिमन्त बिश्व शर्मानि फंसेबो बाथ्रा बुंनो हाया होनना बुंदों एलायन्सफोर दं नामा नोंथांमोना सिं बिजों सोमोन्दोफोर दं नामा हिमन्त बिश्व शर्माया सारासो बे जाबाय सिएमसो जोङो स्टेटखौ सेनायनि जोंहा खुनु थांखि गैया जों जाबाय बिटिसिआव नङा होमबा जों फार्स्ट डिभिजन बिपिएफआ फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजना जाहैबाय इउपिपिएल फार्स्ट डिभिजनजों सेकेन्ड डिभिजनजोंसो जोङो कन्टेस्ट नांगोन बे 4, 5, 6 थानाय बिजेपिआ बिटिसिआव बिथांमोनजों जों बोरै कन्टेस्टआव नांगोन नङा होमबा नों दा बडलेण्ड बुब्लि नोंना नाम्बार 1 चेनेला नों नाम्बार 2 जोंसो कन्टेस्ट खालामगोन ना बे समाव बिथाङा बुंदों जे नोंथांमोनखौ डाइरेक्ट इनडाइरेक्टलि बिथां हिमन्त बिश्व शर्माया नोंथांमोनखौ काउन्टार खालामदों कुनु फेक्टर गैया होननानै नोंथांमोनखौ बुंदों कुनु बिथांमोना देरहाया होननानै बाथ्रा बुंदों 2 लाखनिफ्राय 2.5 लाखल' मोनगोन होनना बुंदों खाम्फा बरिगियारिखौ अब्ला बे बुंसेयावबो नोंथांमोना काउन्टार होआ हिमन्त बिश्व शर्माखौ थारैनो इसिङारि सोमोन्दोफोर दं नामा नङा जाय मानसिजों जोंहा फाइट गैया जाय मानसिजों जोंहा फेक्टर गैया जोंनि समायखौ जों मानो नोजोर होगोन जोंना फाइटआ फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन बिपिएफआ फार्स्ट डिभिजन इउपिपिएलआ सेकेन्ड डिभिजन बिटिसिआव बिनि गेजेरजोंसो फाइट जागोन नङा होमबा बे जाहैबाय स्टेटनि जोंना खुनु स्टेटनि पलिटिक्स नङा दिसपुरखौ सेनाय जोंना नङा जोंहा जाबाय बिटिसिखौ जोङो सासन खालामनांगौ रायजो राजानो मोजां खामानि मावफिननांगौ इउपिपिएलआ खुनु पट्टे रायजो राजानि जानो खामानि मावनो हायाखै इउपिपिएल फैनाय लगे लोरबां जाफिनबाय ओंखायनो जोंना फाइटआ बेजोंसो नङा होमबा स्टेटजों जोंहा फाइट नङा ओंखायनो जों स्टेटजों मेटार नङा दिनै बिटिसिनि सिपआ सोर नङा होमबा सोरबा जामोनलाय बिबारा जामोनलाय बिटिसिनि सिप रायगौमोन ना जोङो इउपिपिएल जायामालासिनो बिबारा आखाया सोरबा इउडिएफआ जुदि नों बिटिसिनि सिप जायोमोनब्ला जों बेजों फाइट जागौमोन ना नङा होमबा दा बिसोरा बिथांमोना जोंना दा सोर बिटिसिनि सिपआ जाहैबाय प्रमद बर'खौसो जों बुंगोन ना माबा मोनसे खामानि मावनाया दायनिगिरि जाबाय प्रमद बर'खौसो जों बुंगोन ना जोंलाय स्टेटखौलाय मानो बुंगोन नङा होमबा जेराव दायनिगिरिया बाव जों बेखौसो बुंगोन नोंथांनिफ्राय आं मोनसे गोरलै बाथ्राखौ मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु स्टेटआव स्टेट एसेम्ब्लियाव कअर्डिनेसन जिहेतु नोंथां फ्लर कअर्डिनेसन बे समाव नोंथाङा हेफाजाब होना 3 एमएलएआ बे समाव आसामनि जौगाथायनि थाखाय बिथांमोना हेफाजाब होनानै खामानि मावबाय थादों ओनसोलनि थाखाय बिथाङा खामानि मावबाय थादों नाथाय गुबुन फारसेजों बिटिसिआव बे समाव गावजों गाव थामहिनबा इउपिपिएलजों बिपिएफजों लोगो नांनानै बिटिसि जौगाथायनि थाखाय खामानि मावनो हाया नामा नोंथांमोना रायजो राजाफोरनि सिबिथाय होनायाव बिथांमोनजों मदद होआ नामा जौगाथायखौ लुबैया नामा बिटिसिनि मा नङा बिटिसिनि जौगानायखौ बिपिएफआ लुबैयो नों बुंनाया सैथोआनो जे स्टेटआव जोंनि बिपिएफनि एमएलए 3 दङ नङा होमबा बियो मर डेभेलपमेन्ट गावबागाव समस्थियाव ओंखायनो बिथांमोनहा सीएम सारजों बा गुबुन मिनिस्टारजों डिपार्टमेन्ट मिनिस्टारजों गोरोबनानै ओनसोलाव जाहाथे मर डेभेलप जानो हायो ओनसोलनि रायजो राजाया मोजां सुबिदा मोननो हायो बेनि थाखाय बिथांमोनजों लोगो जानानै खामानि मावदों नङा होमबा नाथाय मा खालामदों आं नोंनो मोनसे मोजां एग्जाम्पल होनि बै समाव प्रेसिडियाराव जेला रोनगोरा सारा जेलानाखि अपोजिसन लिडार दंमोन ना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गोबां स्किम हरदों रोनगोरा सारनो मिथिबाय ना खामानि मावनो थाखाय सुबिदा होदों नाथाय प्रमद बर' इउपिपिएलआ जोंनि एमसिएलएफोरनो जेबो माबा हरा नों दिनै इउपिपिएलनि सिप नङाथ' बिटिसिनि सिपसो नङा होमबा इउपिपिएलनि सिप आरो बिटिसिनि सिप फाराग दङ नङा होमबा ओंखायनो दा जोंनि एमसिएलएफोरनो जेराव जोंनि एमसिएलए दङ देरहादोंना बेयाव खुनु डेभेलपमेन्ट फान्ड हरा ओंखायनो जय मोसानो थांनो गोनां जादों ना नङा होमबा मा होनो हाग्रामा महिलारि सारा आवगाय अनजोबोमोन लिबारेल नोङो जेला नंगौ मोनसे पार्टिया जेला जुजिबाय जेला सरकार जाबाय जेला सत बांसा जायो संबिधानखौ दांनानै नोङो
इउपिपिएलनि सिट नङाथ' नोङो बिटिसिनि सिट नों बिटिसिनि सिट माने 40टा समस्तिनि नों सिट बै एमसिएलएफोरनो जोंनो डेभेलपमेन्ट फान्ड हरनो नांगौ नाथाय बै जोंनि एमसिएलएफोरखौ ना गोरान फोराननायनिसो फोराननो नागिरो मानाव गेदेर प्रमद बर'आ नाथाय हाग्रामा सारा बिदि नङामोन हाग्रामा सारा लिबारेलमोन नों जेरै संबिधानाव मोन्थाय मोन्दों आरो मर डेभेलपमेन्टनि थाखाय बिथाङा हरोमोन दा ओंखायनो ओनसोला जौगानायनि थाखाय हरनो नांगौ नाथाय बिथांमोना गावजों गाव सेलायनायावनो सेस हाग्रामा महिलारिया मा जाहोनाव एसेम्ब्लियाव बाहागो लाया जाहोना मा सिगांनि समाव जों जेब्ला फ्ल'र टेस्ट जादोंमोन बै समाव जों बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दोंमोन नाथाय बेनि उनाव बिथाङा बाहागो लायाखै डेम'क्रेसिखौ बिथाङा आरो ओनसोलनि जौगाथायनि थाखाय बिथाङा लुबैयानोमोन जायनि थाखायनो खनसेबो बिथाङा एसेम्ब्लि गायाखै नङा बिदि नङा एक नाम्बारा जाहैबाय जोंनि बिपिएफआ सासे लिडार अपोजिसननि लिडार खानानै होदों जोंना देरहासार बसुमतारी अपोजिसननि लिडार दा ओंखायनो जा बुंनांगौ डिसिसन लाजोबनानै जोंहा अपोजिसन लिडार दंखायो नङा होमबा अपोजिसन लिडार दंखायो देरहासार सारा मा होनो एसेम्ब्लियाव जा खोथा बुंनांगौ बिथाङा देरहासार सारा खोथा बुङो जोंनि हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाजों बिपिएफखौ स्ट्रं खालामनो थाखाय सानफ्रामबो रायजो राजाजों थाहैबाय थादों रायजो राजानो खामानि मावदों एसेम्ब्लियाव जा मावनो नांगौ बेखौ देरहासार सारनो दायथ' होदों आरो बेबो नंगौ जे बे इउपिपिएल सरकारा इउपिपिएलआ बे इलिगेल मोनसे सरकारसो मानो होनबा सिंगेल लार्जेस्ट मेजरिटि मोननाया बिपिएफसो बिपिएफखौ सुबिदा होनो नांगौमोन नाथाय बिपिएफखौ सुबिदा होआखै बिथांमोनहा मोनसे मा होनो बेखौ खेला जायनि सिगांनो मोनसे मेच फिक्सिं खालामखायो नालाय बिथांमोनहा बिबारजों इउपिपिएलजों मेच फिक्सिं खालामनानै सरकार दानाय बेखौ ओंखायनो दुखु मोननाय दङ जोंबो मोनदों आरो बिटिसिनि रायजो राजायाबो मोनदों गनायनो हायाखै नामा बिथाङा दिनैसिमबो जे गाव जे बिटिसिनि चिफ जाबाय थानो मोननांगौमोन बेखौ गनायनो हायाखै नामा बिथाङा एक्सेप्ट खालामनो हायाखै नामा जायनि थाखायनो बिथाङा एसेम्ब्लिखौ सनमान बिथाङा होआखै रायजो राजायासो गनायनो हायाखै रायजो राजाया गनायनो हायाखै रायजो राजाया लुबैदोंमोन जे बिपिएफआ सरकाराव फैनो नांगौ बे बिटिआर एकर्डआ भुवा एकर्डसो ओंखायनो बिटिआर एकर्डनि उनावबो बिपिएफनो 17टा हरदों आरो माखासेयाव खमावसो जोङो जेनदों ओंखायनो रायजो राजायासो लुबैयोमोन बे हाग्रामा सार लुबैनायनि खोथा नङा रायजो राजायानो लुबैदों ओंखायनोथ' रायजो राजाया मेन्डेटखौ होदों ना 17टा 12टा बिराद डिफारेन्स 5टा डिफारेन्स रायजो राजाया लुबैदों हाग्रामा सारा मा होनो बेल' लुगैयाखै रायजो राजा बिटिसिनि रायजो राजायानो लुबैदोंमोन बिटिसिनि रायजो राजायानो लुबैदोंमोन जे बिपिएफआ सरकाराव फैनो नांगौ होननानै दा ओंखायनो सब रायजो राजाया दुखु दं नेक्स्टआव 2025आव बिपिएफआ सिंगल लार्जेस्ट मेजरिटि मोननानै बिराद मोजां सरकार दागोन जिहेतु नोंथांमोना साबा जे बिजाथि होनायनि बाथ्रा नोंथांमोना मख'दों गुवाहाटियाव होनो दा आद्रा दङ दा बेवहाय जोङो स्पेसियेलि नैबे बिटिआर ओनसोलाव गोग्लैनाय जे क'क्राझार आरो दरं उदालगुरिनि सोमोन्दै सावरायगोन माबायदि देरहागोना बेसेबां जौखोन्दो जोंहा दरं आरो उदालगुरियाव 100% देरहागोन मानोना इउपिपिएलआ रायजो राजानि गांनाय उखैनायनि खामानि मावनो हायाखै टेट मास्टारफोरा रागा जोंनानै दङ टेट मास्टारनि थाखाय जेबो बिथांमोना खोथा बुंला बिथांमोना बिटिआर एकर्डनि गेजेरजों जा सानजाहा गामि हाबनांगौमोन बिथांमोना बे इस्युखौ लानानै मा होनो बिथांमोना बे इस्युखौ लानानै पलिटिकेल गेलेगासिनो दङ 47 गामि हाबनायनि बाथ्रा जिहेतु मख'दों आरो बेनि जोहैनो हानि पाट्टाबो मोननायनि बाथ्रा जिहेतु जों नुनो मोन्दों थारैनो आं बुंनो बिथांमोना आंबो बै एबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय नालाय आं मिथिगौ दाखालि बावै 3 तारिखआव बिटिसि सक्तिखारि स्टेट गभर्नमेन्ट दिल्लीयाव बिटिआर एकर्डनि सोमोन्दै स्पिच सावरायदोंमोन बाव मा बुंदों मिथिबाय माइनुट्सआवनो दङ जे बिटिआर एकर्डनि आंनि सोंनायखौ नोंथां आं होगोन आं फैगासिनो दं बिटिआर एकर्डनि माखासे इडुकेसनेल बिराद बुरजा इनस्टिट्युसन फैदोंमोन नङा होमबा एनआइटिखौ जोंबो जानो लुबैयो बिपिएफआ एगेन्स्ट नङा दै उदालगुरियाव एनआइटि जानांगौ बिपिएफआ एगेन्स्ट नङा नाथाय उदालगुरियाव एनआइटि जानांगौ होननानै जेला एकर्ड स्पिरिटखौ जेला दिल्लीयाव रायलायो माने सेक्रेटारिफोरा बाहागो लाना दंमोन पियुष गयालमोन बिथांमोना बाहागो लादोंमोन बिथांमोना मा फिननाय होदों जे एनआइटिखौ मोनफ्रोमबो स्टेटआव जों गंफा एनआइटि हरनायनि जोंहा प्लानिं दङ नाथाय आसाम स्टेटआव अलरेडि सिलचराव एनआइटि दङ ओंखायनो जोङो बिटिसिआव जों एनआइटि हरफिनला माने मा बिटिआर एकर्डआ फ्लप जाबाय 2 नाम्बार उदालगुरियाव सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि खोथा बुंदोंमोन बै एकर्ड स्पिरिटआव जेला दिल्लीयाव रायलायो माइनुट्सआव हरबाय जे सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव अलरेडि आसामाव गंनै मोनसे सिलचराव मोनसे तेजपुराव जे ओमफ्राय तेजपुर इज भेरि नियार टु उदालगुरि ओंखायनो उदालगुरियाव जों सेन्ट्रेल इउनिभारसिटि हरला जा ट्राइबेल डिपार्टमेन्ट जानो नांगौ बेखौ तेजपुर इउनिभारसिटियावनो लुथों मोनसे स्पर्ट्स इउनिभारसिटि
स्पर्ट्स इउनिभारसिटिखौ बिथांमोना मा बुंदों जे इम्फालाव अलरेडि स्पर्ट्स इउनिभारसिटि दं बेनो जों प्रफेसार होनो हायाखै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जानो हायाखै ओंखायनो जोंनाव जेबो प्लानिं गैया 2 नाम्बार आरो बिथांमोना मा बुंदों निरिम्स माने नर्थ इस्ट मेडिकेलनि निरिम्सखौ मा बुंदों बिथांमोनहा जे बे बिटिआर रेकर्डआव निरिम्स दंमोन बिथांमोना मा बुंदों जे मा होनो सेक्रेटारिया जेला दिल्लीयाव सावरायनाया मा बुंखो माइनुट्स लिरनाय माइनुट्स सरकारा मा मावगोन बिथांमोना बुंबाय जे नर्थ इस्टआव जोंहा अलरेडि इम्फालाव मोनसे निरिम्स दङ बिनि उनाव आसामाव एम्स दङ ओंखायनो आरोबाव जोङो बिटिसिआव निरिम्स हरनो हाला जों होननानै बिथांमोनहा बे एकर्डआव लिरनाय दं बिनिफ्राय गामि सोसननाया बिथांमोनहा बुंदों जे फार्स्ट सेकेन्ड रिपर्टआवबो फाइलफिल जायाखै आरो 6 मास एक्सटेनसन जाबावथों होननानैसो बै एकर्ड स्प्रिट दाखालि 3 थारिखआव सावरायनायाव बाव दङ दा ओंखायनो बै एनआइटि मोननाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननाय निरिम्स मोननाय ओमफ्राय रेलवे फेक्टरि जानो नांगौ होनदोंमोन जे रेलवे फेक्टरि बेखौ मा बुंदों जे बङाइगावआवनो जोंहा रेलवे फेक्टरि बेसेबांबा 250 कौटिनि खामानिया सोलिगासिनो दङ ओंखायनो बङाइगाव टु क'क्राझार इज टु नियार ओंखायनो जोङो क'क्राझाराव रेल फेक्टरि जों बेखौ खालामनाय जानाय नंला होननानैसो बै दाखालि एकर्ड स्प्रिटआव लिरनाय दं आं मोनदों माइनस आंनाव दं आं नोंथांमोनबो होनो हायो जिहेतु आं नोंथांनाव सोंदोंमोन जिखिनि बेवहाय एकर्ड स्प्रिट हिसाबाव जिखिनि सानजा फारसे सिमा बारायनायनि बाथ्राखौ जिहेतु मख'दों बेवहायबो 27टा गामि जे सोसनबाय हा पाट्टाखौबो जों होनायखौ नुनो मोन्दों नङा आं होनदों नाथाय नोंथांमोना सिगांनि समाव मन्त्रि 3 दङमोन ना बिथांमोनाबो बै समाव सानजा फारसेनि रायजो राजाफोरनो नोंथांमोना हा बिमुंखौ होनो हायाखै नाथाय एज ए बिटिसि एकर्ड बे एकर्ड बायदिब्ला 95टा डिसपिउट जे गामि बेखौ सोसननायनि मोनसे 50 जौखोन्दोनि सायाव थायोब्ला बेखौ सोसननायनि मोनसे राहा दंमोन नाथाय सानजा फारसेनिखौ नोंथांमोना बै समाव गोसो होदियामोन हाग्रामा महिलारिया बै समाव गोसो होआखैमोन नामा नङा नोंथांमोनहा बेखौ ट्रुलि खोनानांगौ मिथिबाय मोनसे फिल्मखौ नायोब्ला स्टार्टिंनिफ्राय एन्डिंसिम नायबासो बुजियो बै मा होनो हाफ सुटिखौ मा होनो बेखौ मा होनो इन्टारभेलनि उनाव नायोब्ला बेखौ बुजिनाय नङा जेला बिटिआर रेकर्ड जायो 2003आव जे लास्ट ओरै माजबाटनि हरैहाय न' मेनलेण्ड मानोना 2003आव एकर्ड जायोब्ला हरैहाय न' मेनलेण्ड येस कार्बि आंलं आरो डिमा हासावनि एसटिआ बे दाबो इस्युआ दिल्लीयावनो दङ बेखौ बिटिसि सुक्तिनि गेजेरजोंबो बेखौ सलुसन खालामनो हायाखै बिटिआर एकर्डनि गेजेरजोंबो सलुसन खालामनो हायाखै बेबो मावनांगौ खामानि दङ बेखौ मावनो हायाखै खोलाहा 95 डिसपुट भिलेज हाबबावनो नांगौमोन बेखौ हाबनो हायाखै नाथाय जेला सानजानि खोथा फैयो बै समाव माखासे जायगायाव पन्सायत गैयामोन बिपिएफनि पन्सायत मिनिस्टार चन्दन ब्रह्मआनो गोबां मा होनो ट्राइबेल एरियाफ्राव पन्सायत लुदों नङा होमबा पन्सायत खालामदों सानजाहा गोबां बर'फ्रा मा होनो मार्जिनेलाइजमोन गोबां मा होनो बिपिएफ सरकारा मा होनो माबायाव धेमाजिनि दैबाना जायोब्ला माबा माबि जायोब्ला फाइनान्सियेल सहाय हरदों इउपिपिएलआ हराखै गोबां बिपिएफनि एमएलए मन्थ्रिफ्रा सारा बिटिसिनि बाहेरायावबो आसामाव गोबां गेस्ट हाउस माबा माबि लुनानै बिथांमोननो सुबिदा होदों इउपिपिएलआ जेबो होआखै ओंखायनो बै सनितपुरनि गामि हाबनाया बिएलटि एकर्ड समाव मानोना 2003आव बैथिं सब न' मेन लेन्ड होननानैसो रिपर्ट दंमोन मानोना बे हादान एरियामोन बै समाव बे बास्तब हादान एरियामोन नङा होमबा जेलानाखि 2020 प्रमद बर'नि जेला सुक्ति जों जे मा एबसुनि जेला सुक्ति एक्स एनडिपिनि जेला सुक्ति जाबाय अब्ला बै एरियायाव बिराद मानसि हाबजोब्बाय बर'आ बिथिं बिराद मेजरिटि जाबाय नङा होमबा गामि हाबनायखौ बिपिएफआबो लुबैयो गामि हाबनायखौ बिपिएफआबो लुबैयो नाथाय 6 सिरियेलनि नर्म्सआनो जाहैबाय कन्टिगिउटि जानो नांगौ आरो बिटिआर रेकर्डआव अल्टारेसन अफ बाउन्ड्रिसो होदों दा बिपिएफआ जोङो अल्टारेसन अफ बाउन्ड्रियाव गामि हाबनायाव जों एगेन्स्ट नङा गामि दानख'नायावसो एगेन्स्ट दिनै हिरा सरनिया गोबां बुंबाय थादों जे बिटिसिखौ सिमफायनांगौ बिटिसिआव गामि दानख'नांगौ आयेन खालामनानै फैनो हायाखै नाथाय बे बिटिआर रेकर्डआव आयेन मोनसे खालामनानै मा होनो मोनसे क्लजेस खालामनानै फैबाय जे 3.1 3.2 आव जे बिटिएडिनि बाउन्ड्रिया अल्टारेसन जासिगोन एक्सटेनसन सोदोब नङा एक्सटेनसन आरो अल्टारेसना डिफारेन्स एक्सटेनसन माने बारायनायल' अल्टारेसन माने सोलाय सोल' खालामनाय जे बिपिएफआ बुंदों गामि दानख'नायाव जों खुनु पटे जों सापर्ट गैया नाथाय गामि हाबनायाव जों सापर्ट दं नाथाय कन्टिगिउटि जानो नांगोन 6 सिरियेलनि नर्म्सआ कन्टिगिउटि जानांगोन ओमफ्राय गफुरा बोरै कन्टिगिउटि जागोन बिश्वनाथआ बोरै कन्टिगिउटि जागोन सनितपुर बारनानैसो बिश्वनाथ बोरै कन्टिगिउटि जागोन दा जों बुंबाय थादों जे इउपिपिएलआ नोंसोर पलिटिकेलनि नामाव पलिटिकेल खालामनाङा जोंनो बुजायनानै हो अबे मोनसे कनस्टिटिउसनाव जे गफुरा कन्टिगिउटि दं होननानै नङा होमबा गफुरा बोरै बिटिसिजों कन्टिगिउटि जागोन ओंखायनो जों बुंदों जुदि नोंथांमोनहा डेभेलपमेन्ट काउन्सिल बादि जेरै
मा होनो सनवाल कसारिफोरना जेरै थेंगाल कसारिफोरना बैयाव दरसे बैयाव दरसे बैयाव दरसे बे बिथांमोना डेभलपमेन्ट काउन्सिल जोंहा बिटिसिनि बाहेरायाव बर'फ्रा मोनसे डेभलपमेन्ट काउन्सिल मोनदों बर' काउन्सिल होनो बिसोरना जेराव जेराव बर' दं बेल' बे जाहैबाय 6 सिडिउलनि गाहायाव दा ओंखायनो बे सानजाहा गामि हाबनायनि गेजेरजों जोंनि 6 सिडिउला पावारा खमायोब्ला जोंनि 6 सिडिउलनिफ्राय बायनानै जुदि मा होनो डेभलपमेन्ट काउन्सिलाव थाङोब्ला बेखौ बै गोबाव मा होनो बिएलटिफ्रा मुंख्लं जानानै बर' रायजो राजा बड'फानि सिमाङा आदुरा जागोन बर'नि रायजो राजाया गावनि आथिङाव रुवा दाना लागोन बेखौसो जों बुंदों जोंनो इउपिपिएलआ बुजायनानै हो जे 6 सिडिउलनि कन्टिगिउटिया मा होनो आरो बे बोरै गोलैयो बेखौ बुजायना होनोसो जों थिनदों खाम्फा बरगयारि आरो बिथां दुर्गादास बर' बे दुर्गादास बर'आ बे समाव क'क्राझारनिफ्राय खाम्फा बरगयारिया देरहागोन होननानै नोंथाङा बेसेबां फोथायनाय दं खाम्फा बरगयारिया 100% देरहागोन नङा होमबा बेखौ जों फोथायनाय दं दुर्गादास बर'आ देरहागोन दुर्गादास बर'आ जाहैबाय बर' नङा होमबा दा बै दिलीप सयखियानो सोर भट होगोन बर'फ्रा मा नांनायनि भट होगोन दा ओंखायनो दिनै जाय जाय उदालगुरियाव बे एबसुआनो जा इउपिपिएलआनो जा सासे गावनि बर' दुर्गादास बर'खौ गारनानै बै दिलीप सयखियानो भट होनानै बोरै होननो हागोन जुदि नों माहारियारि आफादबा ओंखायनो उदालगुरि एबसु माने जेराव जेराव माने दरं उदालगुरि गोलैयो बे एबसुफ्रा दिलीप सयखियानो मानो भट होगोन दिलीप सयखिया मा कन्ट्रिबिउसन दङ जोंनो नङा होमबा दा दुर्गादास बर'खौबो कन्ट्रिबिउसन बर' जातियाव गैया होननानै बिथां इउजि ब्रह्मखौ बुंनायखौ नुबाय थादों नङा मा कन्ट्रिबिउसन होमादो थारैनो बर' जातिनि थाखाय बेयाथ' सिगांनि समाव जों जुदि नोजोर होयोब्ला बिथाङा आसुनिफ्राय फैनाय आं बेखौनो एजिपि थानाय कंग्रेसाव थांनाय आरो फैयै फैयै दोलो बास्लायनानै बिथाङा बे समाव नोंथांमोनजों आं बेखौनो बुंनो दा बेखौ रायजो राजाफोरा गोनो गोथो जाबाय थादों आं बुंनाय क्लियार खालामना होनि जेला नोङो नाय प्रमद बर' भार्सेस हाग्रामा सारा 15टा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों मोनसे CIT लुदों इउनिभार्सिटि लुदों नङा होमबा गोबां मानसिफोरनो साख्रि होदों नोंसोर मेगन नोंसोर नाय प्रमद बर'आ बांसिन साख्रि होदों ना हाग्रामा सारा बांसिन साख्रि होदों हाग्रामा सारा प्रमद बर'आ बांसिन बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों हाग्रामा बोसोरा 3 बोसोर सोरखार खालामदों आं बेखौनो बुङो हाग्रामा सारा बांसिन होदों नङा होमबा हाग्रामा सारा 15 बोसोराव 15टा गेस्ट हाउस लुदोंबा 4 बोसोराव बिसोर मोनब्रैखौनो लुमोन ना एभारेज हिसाबै थांनि नङा होमबा हाग्रामा सारा जुदि 15 बोसोराव 15टा गेस्ट हाउस लुदोंबा 4 बोसोराव आदा प्रमदआ 4टा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदोंब्ला दिनै जुदि कन्ट्रिबिउसननि खोथा बुङोब्ला प्रमद बर' भार्सेस हाग्रामा नङा होमबा हाग्रामा साराव बयनिबो बांसिन कन्ट्रिबिउसन दङ बिटिसिखौ लानानै रायजो राजाखौ बयनिबो बांसिन साख्रि होदों बड'लेण्ड इउनिभार्सिटि लुदों CIT लुदों बेथ' प्रमदयाथ' लुनो हायाखै कन्ट्रिबिउसन नायोब्ला हाग्रामा सारा होमबा हाग्रामा सारानो भट होनो नांगौ जोंहा कम्पेयार टु दिलीप सयखिया भार्सेस मासो जानांगौ दुर्गादास बर' दिलीप सयखिया भार्सेस प्रमद बर' मा होनो दुर्गादास बर' नङा होमबा नोङो दुर्गादासजों मा होनो प्रमद बर'जों बोरै कम्पेयार जानो नांगौ प्रमद बर'जों हाग्रामा सारजोंसो कम्पेयार जागोन हाग्रामा सारा बांसिन कन्ट्रिबिउसन होदों नङा होमबा दिलीप सयखियानाव मा कन्ट्रिबिउसन दङ आंनो इउजि सारा खोथा बुंदों इउजि सारनाव फिन नांगौ जे दिलीप सयखियाना मा कन्ट्रिबिउसन दङ बर' जातिनि एटलिस्ट दुर्गादास बर'नाथ' टाइटेलथ' दंना बर' होननानै होमबाथ' बे बांसिन कन्ट्रिबिउसन ना नङा होमबा जेला खदालजों हा जावो नोंनि आथिंथिंजायसो फैगोन नङा होमबा दुर्गादास बर'आ जेला लिडार जालाङोथ' एटलिस्ट हारिनि थाखायथ' बे माबा मोनसे सानगोन ना ओंखायनो दिनै दिलीप सयखियाना मा कन्ट्रिबिउसन दङ प्रमद आदाया बुं दिलीप सयखियाना मा कन्ट्रिबिउसन दं इउजि सारा बुं दिलीप सयखियाना मा कन्ट्रिबिउसन दं आरो उदालगुरि आरो बाक्सानि एबसुफोरा इउपिपिएलफोरा मा हिसाबै मा होनो दिलीप सयखियानो भट बिगोन आंनो बेखौ रिजनखौ हो नों जुदि माहारियारि आफाद गावखौ बुङोब्ला जाथिया जुदि मास्टार रेस जानो नांगौब्ला दुर्गादास बर'आथ' एटलिस्ट बर'ना बर'नि थाखायसो भट बिनो नांगोन ना नों अबे माहारियारि आफाद गोलैनाय नङा नों बिदिबा ओंखायनो आंना कुइसना प्रमद बर'आ उदालगुरिखौ बेसेयाव फानखो रायजो राजानो बुंनानै होबानो जाबाय उदालगुरिनि रायजो राजाखौ दिलीप सयखियानो भट होनांगौ होननानै बुङाव नामाव बेसे थाखा मोनखो बेखौ अपेन खालामनानै हो आरो नङाबा दिलीप सयखिया मा कन्ट्रिबिउसन दङ मानो थाखाय भट होगोन ओंखायनो उदालगुरि आरो बाक्सा जेराव जेराव दरं उदालगुरि गोलैयो रायजो राजाया थिग खालामखाबाय जे दुर्गादास बर'नो भट होगोन
दिलीप सयखानो भट होआ। नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेते बिसायख'थिया जिहेते जानो थांबाय दङ बा जानो बावैसो समनि उनावनो जागोन दा बे समाव नोंथांमोना मा भिजन लागोन जे लाइमोनफोरनि थाखाय जिहेते नोंथाङा लाइमोननि सासे दैदेनगिरि महरै बे समाव खामानि मावबाय थादों गोबां जायगाफोरावनो नोंथांखौ मेल मिटिंफोराव नोंथांखौ नुबाय थादों बे समाव लाइमोननि थाखाय स्पेसियेलि नोंथांमोना जुदि पावाराव जुदि फैयोब्ला गादियाव नोंथांमोना जुदि फैयोब्ला मा बिथांखि लागोन बिथांमोननि थाखाय? जोंहा इलेक्सन मेनिफेस्ट'आव लिरजोबनाय दं इलेक्सन मेनिफेस्ट'आ रिसेन्टलि जोंहा रिलिज जागोन दा जों कारेक्सनाव सोलिगासिनो दं दा नाथाय BPFआ जोंनाव एजेन्डा दं जोंनाव मिशन दं लाइमोनफ्रा जोंनि भबिष्यत लाइमोनफ्रा मोजां लामाजों थाबायनो नांगोन ओंखायनो जोङो लाइमोनफ्रानो जोंनि गुबै थांखि नङा होमबा दा लाइमोनफोरखौ लानानै जोंहा एजेन्डा दङ लाइमोनफ्रा जाहैबाय मा मोनसेयाथ' जाहैबाय मा जोंहा जों सरकार फैयोब्ला जोंना CSPआ BTR एकर्डआव गैया BTC एकर्डआवसो दङ जे CSP भट दानायनि गेजेरजों अबे डिपार्टमेन्टआव पस्ट खालि हाग्रामा सारा बुंदों जे क'क्राझाराव बेसेबां पस्ट खालि जायो BPF सरकार फैबा क'क्राझारनि मानसिफोरा मोनजोबगोन चिराङाव बेसेबां पस्ट खालि जायो चिरांनि मानसिफोरा मोनजोबगोन उदालगुरियाव बेसेबां पस्ट खालि जायो उदालगुरिनि मानसिफोरा मोनजोबगोन लाइमोनफ्रा ओंखायनो मा जानानै दं दा 2005आव जेला 2003आव जेला BTC सुक्ति जायो 2005निफ्राय जेला अफिस गोदान लुजोबो बे समाव 2005आव बिराद मानसिफोरा साख्रि मोनदों दा जोंहा फैबाय थानाय 2026 आरो 27-28आव बिराद बुरजा मानसिफोरा रिटायार जागोन दा बेयाव जोङो मा होनो राइट मेन फर राइट केन्डिडेट बासिनानै जोङो लाइमोनफोरनो बे साख्रि होगोन CSPनि थ्रुयाव ओमफ्राय लाइमोनफोरखौ लानानै जोंहा इडुकेसनाव जोंहा एजेन्डा दङ इडुकेसनाव जोंहा एजेन्डा दङ बिथांमोनखौ एन्टारप्रेनार खालामनायाव जोंहा एजेन्डा दङ आरो बिथांमोनखौ मा होनो गावनि आथिङाव गसंनो हानाय बेखौ जोंहा एजेन्डा दं लाइमोनफोरनि एजेन्डा टिचारफोरनि एजेन्डा आबादारिफोरनि एजेन्डा ओमफ्राय महिलाफोरखौ लानानै जोङो राजखान्थिगिरियानो जा गुबुन गुबुन बिजनेसमेनानो जा फिसा फिसा बिजनेसमेनानो जा माने BTCनि रायजो राजाखौ लानानै जोंनाव एजेन्डा दङ जोंनाव एजेन्डा नैबे समाव आं नोंथांनिफ्राय जोबथायाव बे समाव रायजो राजाफोर माबाफोर खावलायगोन नामा? आं बेखौनो खावलायनो सानो जे दिनै UPPLनाव जेबो एजेन्डा गैया UPPLनाव अकल 17 बोसोरल' एजेन्डा दङ जे बिथांमोना 17 बोसोर बुंबाय थायो दा नाथाय जोंनाव एजेन्डा दङ रायजो राजाखौ लानानै एजेन्डा दङ आरो बिथांमोनहा जेबो एजेन्डा गैया दा ओंखायनो बिथांमोना जोंनि पावार एन्ड फांसनखौ खम खालामबाय जे BTR सुक्तिया मोनसे आनपार्लियामेन्टारि जे बिथांमोनहा जेरै प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ बिथांमोना माबा खालामबाय मा होनो CO खालामबाय दिनै आवगायहाय BTR एकर्डआव चिफ आरो डिपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टारमोन EMफोरा स्टेट मिनिस्टारजों समान रेंक दंमोन दिनै BTR एकर्ड जानायनि गेजेरजों मा होनो अकल चिफआल' स्टेट केबिनेट मिनिस्टारजों समान रेंक जाबाय डिपुटि चिफआ जाला दिनै पावार एन्ड फांसना खमायबाय ओंखायनो जोङो प्रमद बर' हाटाव BTC बासाव होनदों जे दिनै प्रमद बर'खौ बोखारोब्लासो जोङो BTCखौ बासायनो हागोन जे प्रमद बर' हाटाव BTCनि कन्ट्रेक्टरफोरखौ बासाय प्रमद बर' हाटाव BTCनि लाइमोनफोरखौ बासाय प्रमद बर' हाटाव BTCनि टिचारफोरखौ बासाय प्रमद बर' हाटाव बिनिफ्राय BTCनि बिजनेसमेनफोरखौ बासाय प्रमद बर' हाटाव BTCखौ बासाव प्रमद बर' हाटाव BTCनि 6 सिडुलखौ बासाय मानोना बिथांमोना 6 सिडुलनि पावार एन्ड फांसनखौ खम खालामबाय आरो बिथांमोना नेक्स्ट जुदि चिफ UPPL सरकार फैबावोब्ला बे एसेम्ब्लियाव जेरै जोंहा स्पिकार दङ स्पिकार थानाय नङा चेयारमेनसो खालामगोन जेरै प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ CO खालामबाय ओंखायनो बिथांमोना स्पिकारखौ मा होनो बिथांमोना चेयारमेन खालामगोन जेरै डेभेलपमेन्ट काउन्सिलफ्राव दङ ओंखायनो पावार एन्ड फांसन 16टा डिपार्टमेन्टआ बिथांमोना हरबाय दिनै जोंनि बाला जोंनि दै जोंनि अन्थाइया जोंनि अन्थाइ नङा रिभिनिउ फैयोमोन बेनिफ्राय फैला ओंखायनो BTCखौ बासायनांगौ BTCनि लाइमोनफोरखौ बासायनांगौ BTCनि फोरोंगिरिफोरखौ बासायनांगौ BTCनि कन्ट्रेक्टरफोरखौ बासायनांगौ बिनि थाखाय BPF दोलोआव भट हो नोंथांमोना गोनो गोथो सानो नाङा जे BPFनाव एजेन्डा दङ BPFआ सरकाराव फैयोब्ला नोंथांनि दुखु दाहाखौ जों नायगोन जों मावगोन जोङो टेट टिचारफोरनो साख्रि होगोन लाइमोनफोरखौ जों बिथांमोननो जास्टिस होगोन ओंखायनो BPFनाव एजेन्डा दङ जों गेरेन्टि लागोन हाग्रामा सारनि गेरेन्टि ओंखायनो जोंनाव एजेन्डा दं जोंनाव मिशन दङ ओंखायनो जोंनो भट हो UPPLनाव एजेन्डा गैया बिथांमोना 17 बोसोरखौ लायो बिथांमोननो भट होनो नाङा नंगौ बिथाङानो जादोंमोन BPF राजखान्थि हान्जानि लाइमोन गांखंनि बिथां नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो राजखान्थियारि बिथिंनि आथिखालनि जे खुंथाय गोहोआव थानाय UPPL राजखान्थि हान्जानि गोलाव बाथ्राखौ बिथांमोना जौगाथायनि बिथिङाव मा बिथिंजों बिथांमोना खामानि मावनायाव फेलें जादों बेनि सायाव बिथांमोन बा बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिबाय BPF राजखान्थि हान्जाया बे समाव क'क्राझार लकसभा आरो
दरं उदालगुरियाव बिथांमोना माबायदि खामानि मावबाय थादों आरो बिथांमोननि जे बिजाथि खाम्फा बरगयारी दुर्गा दास बर' आरो गुबुन गुबुन जे जायगाफोराव बिथांमोना जिखिनि बिजाथि फसंदों बिथांमोना देरहानायाव बेसेबां जौखोन्दो आवगायना दङ नैबे समाव नोंथांमोना राजखान्थियारि बिथिंखौ लानानै जों गोबां बाथ्राखौ सावरायबाय रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना फैबाय थानाय समाव लाइमोनफोरनि जौगाथायनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय बिथांमोना मा खामानि मावलांगोन बिनि सायाव बिथां कास्टम बसुमतारिया गोबां बाथ्रा नोंथांमोननो फोरमायबाय बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोबाय बे समाव नोंथांखौ नोंथांनि बेसेन गोसा समखौ जोंनो बड'लेण्ड बुब्लिनि होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय गोजोन्थों नोंथांमोननिसिम साफ्रोमबो बड'लेण्ड बुब्लिनि मावथि आरो बिथांमोनखौ अनसायग्रानिसिमबो आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावबाय थेंक इउ गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी एसएपी पैनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं एमडीएफ जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइएम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन